เลยhello Omid good morning weekender okay good morning Omid Saina hello bola hello serang agak man ke hai sonandana hai serang agak mak khobor bab kayo thangla nama lah narna alamat kalimat thajak khai ओमफ्राय सोराङा मा गोजा आंहाथ' लाइटखौनो सिगांसिन हरखायो थानो मोनाब्लाबो होनदो आरोना थेंक इउ सोराङागै लाइटखौ सिगां हरनायनि थाखाय ओमफ्राय अमिदामान खबरा मोजां बिकेन्डा आच्चा खबरा मोजां आरोना अमिद खबरा मोजां सोराङा मा गोजा मोजां बाजै सना होनदो आरोना मोजां आरोना आगै मोजांसो जानांगौ आरोना hello start kalian nama dari masa mabel hello guys hello sir dong logoper hello hello guys कौन है कमेंट करो सर dong logoper komen kalam deh जल्दी था मानसि फैफुनायावनो जल्दी hello guys komen karo कौन है sir dong logoper komen kalam deh ayah nang thadeng ba komen अच्छा कमेंट हैนั่งthadengไหนคอมเมนต์อ่ะsalah है serang aga आंहाथ' होनबाय आरोना अमिद अके serang manka मोजां बाय या दोबा manka आपकी है बोला है अच्छा अमिदा manka मा ओंख्रि जाना जाबनाय होनदों ना मा ओंख्रि जानाय होनदों ओंख्रिया दालिसो मैगं गैया
उमिद सोरां आगे मानगो बाजै नोंनि गुबनो नामा नाम बाजै सना सोंबायलै आङो दिनै गाज्रि दा मोनसै बाजै होनदोंना गुबुन नामा मा होनदोंना आदसा आंहा गुबुन नाम गैया आरोना आंना बे नाम मोनसेयानो बिश्वकबियानो ओमफ्राय बेखौनो बिके लिरो सोरां आगै बेलेग नाम गैया अजया जेमन गैया हेल' बाजै सना होनदोंना हेल' आगै अजय मा खबरा दिबि टिचार लाइक दान बोला थेंक इउ दिबि टिचार गुड मर्निं सुइटि बोला थेंक इउ मर्निं टिचार बिरजा जामानखो लाभ इउ होनदोंना अके लाभ इउ टु अमिदा जामानखो आंबो नायनि गामि फैदों होनदोंना आब' नोंनि गामि फैदों होनदोंना आदसा ओमफ्राय जा सयन्त मानखो बोरै आब' खबरा होनदों खबरा मोजां आंनि आगै ओमफ्राय नोंनिया माबोरै राकेशआ हाय होनबायना हाय राकेश टीचर ने क्या बोला मेरे टाइम है ऐसा होता है क्या हा मेरे टाइम ही ऐसा होता है क्या बोला कमेंट मतलब सो नहीं हो रहा था टीचार सोराङा जामानखो बाजै सानफ्रामबो नोंनि एलबि भिडिअ फैयाब्लानो सोरखौबा नायबावनो सानबाय थायो बाजै जिउ होनदोंना नंगौ नामा आगै थेंक इउ आगै सोरां मेहेन्दिया जामानखो हाय बोला है हाय मेहेन्दिया ब्लू मी बोला है ब्लू दिया है मेहेन्दी ओमफ्राय जामानखो रिरानो अके आब' होनदोंना आगै बुं दे खा रान अके खोरोन अके खोरोन आरोना आगै मा खबर खोरोन आगै मेहेन्दिया मानखो कैसी हो दीदी बोला मैं अच्छी हूँ मेहेन्दी आप कैसे हो बोलो सोराङा जामानखो बाजै थेंक्स बाजै सना खिन्थानायनि थाखाय होनदों आरोना मोनथिनो लुबैयो आरोना आगै अके सोरां आगै गलाय गथाय हेलो बोला है हेलो टीचर ने क्या बोला नाश्ता हो गया क्या दिया बोला है नाश्ता सुबह का तो हो गया टीचर ओमफ्राय जे एसबि आगै नुजाफैदों आरोना लाइफ स्टाइल सार्भिस डान अनलि ल' दे आब' बाय होनबाय अके थेंक इउ आगै लाइकल' आरोना एसबि आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय अमिदा जामानखो अबे राजा क्या है बिके बोला रिक्सा क्या बोल रहा है समझ में नहीं आ रहा रे अमित ओमफ्राय जामानखो थब्लाया होदो होनदो आरोना होदो होनबाय थब्लाया जामानखो नोंखौ लामा लाइफ होगोन जादोंमोन आं दे आदसा नोंखौ माला लाइफ होगोन जादोंमोन आं दे आरोना थेंक इउ बिदि साननायनि थाखाय थब्ला आगै गोजोननाय थाबाय सोराङा जामानखो दिनै मा ओंख्रि बाजै जिउ दे खिन्थादो जिउ बाजै होनबाय आरोना ओंख्रिया दिनै मा होनो बाजाराव थांनो मोनाखैना मैया फुजा जाहैनानै दालि रुबाय आरोना आगै सोरां ओमफ्राय दायो मा फाजा एवना जायो नायनोसै आरो ओंख्रिखौ दालि संखाबाय अर्गेना हेलो मैम गुड मर्निं बोला हेलो अर्गेन गुड मर्निं अर्गेन लाइक डान बोला थैंक यू 9 लाइक डान ओके अर्गेन 2 बोला ओके अर्गेन कैसे हो मैम बोला है मैं अच्छी हूँ अर्गेन आप बताओ आप कैसे हो अर्गेन जामन के ब्रेकफास्ट हो गया मैम आपका बोला हाँ मेरा ब्रेकफास्ट हो गया है शुभ मॉर्निंग का अर्गेन ओमफ्राय जा थब्लाया मानखो आंखौबो सापर्ट खालाम होदो रा होनदों आरोना तबला फागला से किसी को अगर ज्वाइन करना है तो ज्वाइन कर सकता है किसी को ज्वाइन करना है तो सोआखै आङो र' ओमफ्राय जा थब्लाया सोरना चेनेल दङ खोन्था हरलै होनदों आरोना सोरहा चेनेल दं खोन्था हरनो थिनदों आरोना जोंहा नैबे थब्ला फाग्लाया ओमफ्राय जा अर्गेना मानके मैं भी ठीक हूँ मैम बोला ओके ठीक होना चाहिए अर्गेन अभी क्या कर रहा है अर्गेन
सितु अमन के जा हेलो दीदी जी होनबाय आरोना ओके हेलो भाई कैसे हो सितु ओमफ्राय जा ददेरे गुड मर्निं दं गुड मर्निं ददेरे ओमफ्राय जा सितु अमन गुड मर्निं बोला ओके गुड मर्निं ओमफ्राय जा एमएमबि आबै रानि नोंखौ आङो नायनोल' फैदों दे होनना बुंबाय हा नायनोल' फैदों आरोना ओके लाइकबो होआ होमबा नायगोनल' आरोना ओके नायनोल' आरोना जाल्लालै मा होनो एमएमबि जोंबो आबौ राजाजोंबो मानो नायनोल' फैखोब्रा लाइकबो होना होदोब्रा ओमफ्राय जा खोरोना दे गाइसमोन आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो होनदो आरोना खोरोना बे थब्लाजों जइन जानो हागोन नोंसोरो जइन जानोबा खोरोन ओमफ्राय सोराङा जा मा होनगो बाजैनि रायज्लायनायसो जों रावबो हायालै लै बाजै जा स्लु रायलायो आंबो सोलोंलायबावो नाथाय आंना जाबावा होनना बुंबाय आरोना ओइ नंगौ नामा सोराङा आगै सोलोंबावोसो आरो नोङो होमबा जाल्लालै ओमफ्राय जोंहा थब्लाया मा होनखो रावनाबो चेनेल गैया नामा ओमफ्राय खिन्थाहरदो होनदों सोरना रावनाबो चेनेल गैया नामानो खिन्थाहरदो नैबे थब्ला फाग्लाजों लोगो जादो खोरोन सोरबा लोगो गैलायाबा जइन गैलाबा जइन जादो जा ददेरेया मा होनखो नोंहा मालाय मन'बो जाबावबाय आंहा गैला थालांबाय होनना बुंदो आरोना नोंनिया बेसे जाखो माबाया WT ददेरे आंना जाबाय जानायालाय ददेरे ओमफ्राय सोराङा जोंहा मा होनखो आंनाबो चेनेल दङ बाजै खोन्थाहर होनदों आरोना नैबे सोरां ब्रह्मनियाबो चेनेल दङ आरोना जइन जानोबा नैबे सोरां ब्रह्मजों जइन जानोबा सोरां ब्रह्म जिसुसजों चेनेल दं जहना नाइस ना अके ओमफ्राय जे सलिताया जा गुड मर्निं बोला है ओके गुड मर्निं मनजित बर'आ मा खबर सना जिउ नों आंनि होनना बुंबाय आरोना खबरा मोजां आंनिया मनजित नोंनिया माबोरै दं जा एमएमबि आंखो लाइक खाबाय दे आबै रानि होनना बुंबाय आरोना अके थेंक इउ मा होनो एमएमबि आबौ राजा गोजोननाय थाबाय बेसेबा गोबावनि उनाव आरोना अके आंबो थांनाय जायाखैना लाइफफ्राव मबाइला हें जाना होबावबायसो गिदिंजाब माबाबावला फाग्लासो जाबाय मबाइला ओमफ्राय जोंहा थब्ला अके अर्गेना मामखो जोंहा मेम ब्रेक टाइम फिनिश हो गया है मेरा सो मैं गया है सी यू नेक्स्ट लाइव स्क्रीन हैव ए नाइस डे बोला है ओके ऑर्गेन जी ब्रेकफास्ट का टाइम हो गया ओके ऑर्गेन जी खा लो जा थब्लाया मा होनखो सोरां आंना एसबि सरि साब होजायाखैलै ब्र होनना बुंबाय थब्ला फाग्लानिया सोरां आगै साब होजायाखैनो आरोना सोरां आंना साब होजायाखै होनना बुंदों लै ब्र होनना बुंबाय आरोना ओमफ्राय सोराङा जा मा होनखो थब्ला फ्रेन्डखौ खिन्था आंनिखौ बाजै आंनाव हाबनो हो आं बेग हरगोन होनदों माबा थब्लानिया साब होजायाखैनो मानो साब होजायाखैबा सोरां आगै आच्छा ना ब्लु गैयिखायसो नामा ओमफ्राय जा ददेरेया मा होनखो इदि नायबाय आरोना जा ददेरेया ओमफ्राय सदा मा होनखो जा आंनिखौबो साबस्क्राइब खालामदो होननानै बुंबाय आरोना सर्ट भिडिअआ सोरबा जइन जानोबा नैबे सर्ट भिडिअजोंबो जइन जालायदो दे गैयाबा शुभमा गुड मर्निं दी बोला है ओके गुड मर्निं भाई शुभम ओमफ्राय मनजिदा मा होनखो हामालै सना मोजां मोननाय गैयालै होनना बुंदो हामालै सना मोजां मोननाय गैयालै होनना बुंबाय आरोना जोंहा मनजिदा राहुला आइ लाइक इउ बुंदों आरोना अके थेंक इउ खोराना मा होनखो जा सर्ट भिडिअ आङो खालामबाय होनना बुंबाय सर्ट भिडिअ नोंखौ खोरोन गेम ब्लगा खालामबायनो ओमफ्राय जा ददेरेया मा अन आरोना अके थेंक इउ ददेरे थब्लाया जा मा होनखो आंखौनो नागिरदों नोंनि
आं खालामनो नागिरदों नोंनियाव जायाखै होनना बुंबाय खालामनो नागिरदोंमोन थब्लाया ओमफ्राय नोंनिया जायाखैनो सोरांनिया जायाखै आरो ने थब्ला आगै के थब्ला जायाखैनो ओमफ्राय जा एम मा होनखो MMBया आंनाव चेनेल गैयालै गिलु बालु मानि चेनेल सोंखोलै बेबा होनना बुंबाय आरोना आइया आंनाव चेनेल गैयालै गिलु बालु मानि चेनेल सोंखोलै बेबा होनना बुंबाय नैबे माने MMBजोंबो सोरबाफोर जइन जानोबा जइन जाजागोन थब्ला आगै ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो आंनिखौ होनानै कमेन्ट खालाम होनदों मा होनो सोरां आगै गावनिखौ साब खालामनानै कमेन्ट खालामनो थिनदों थब्ला फाग्लाया आगै सोरां आगै ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो आंनो ब्लु हर होनदों आरोना हरबाय आङो ओमफ्राय दा आंनो ब्लु हरबाय ददेरे अनारना थेंकिउ ददेरे सोराङा जोंहा मा होनखो सोरां जिसुस सोरां जिसुस होनो हो नामखौ बाजै होनना बुंदों सोरां जिसुसल' लिरनांगौनो थब्ला आगै ब्लु होदों आङो र' बे थब्लाना सोरां जिसुस लिरनांगौ आरोना ओमफ्राय जा सुबुमा मा होनगोन दीदी आ जाओ खाना खा लो बोला है ओके आ जाऊंगी रुको शुभम थब्लाया मा होनगोन जा बेनोल' नङा रावनोबो जायाखै होनदों एसा बेनावल' नङा रावनावबो जायाखैनो बिना मानो जायाखैबा होमबा मा होनो थब्लानिया साब जायाखैनो मानोबा जा गाजोल फंबाय नुजाफैदो आरोना अके ओइ बाजै नों आंनि LBआव मानो फैया दे आं बुजि बायोलै बिदिबा होनना बुंबाय आरोना अके थाङो आङो टाइम मोनबा ओमफ्राय दासान्दि LB गिदिङा जायाखै आरोना सोलाबाखै मबाइलखौनो गंसेल' ना ओमफ्राय मबाइला बिराद खामानि मावगासिनो आरोना मा होनो गाजोल आगै बेलासियाव होयोमोन नामा दा नायनो र' आङो ओमफ्राय मबाइला हें जाबावबाय डेन्जारसो मबाइलाबो सर्ट भिडिअ नागारदों आं खुनुरुखुम नागारनो हाबाय आङो टाइम मोनबा थाङो आङो गाजोल फंबाय ओमफ्राय जा सुबुमा मा होनखो थरा बोलो फ्रेश और वापस थोड़ा बोलो बोला है शुभम ने क्या बना ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो बुंनि थाखायसो जायाखैना खोमा होनना बुंबाय बुनि थाखायसो जायाखै खोमा होनना बुंदो आरोना बु ना ब्लु जाखो थब्ला आगै आं बुजियासै दे ओमफ्राय जा रक्किया मा होनगोन जा इउ फ्रम बोला है फ्रम आसाम है मतलब मैं आसाम से हूँ ओजिस नमस्कार बोला है ओके नमस्कार सोराङा जा मा होनगो अके आं नाजानि थब्ला फ्रेन्ड आंनिखौ जिसुस हो अब्लानो फैगोन आंनि चेनेलाव होनना बुंबाय सोरां जिसुस होबानो थांगोन आरोना ओमफ्राय जा MMBया मा होनखो गोसो थोलायनायनि चेनेलसो दङ आंनाव होनना बुंदों चेनेला बिदि थायो आरोना गोसो थोलायनायनि थायो मा होनो चेनेलाबो बिदि थायो जा गाजोला मा होनखो 13 लाइक होनना बुंबाय आरोना अके थेंकिउ जा गाजोल आगै ओमफ्राय जा मनुरा मा होनखो आप नेपाली हो क्या बोला ओके मैं नेपाली नहीं हो मैं बर' हो ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो ददेरे आंनिखौ खालाम रिटार्न मी होनदों आच्छा ददेरे आंनिखौ खालाम आंनि ना नोंनि जाखो ददेरे आंनिखौ खालाम रिटार्न मी होनना बुंबाय ददेरे थब्लानिखौ साब खालामथिनदों खोमा नोंखौ ददेरे थब्लाया ओमफ्राय रिटार्न हरगोननो ओमफ्राय जा खोरोना मा होनखो आगैया सरि दे सर्ट भिडिअ साबस्क्राइब जायाखै होनना बुंदों सर्ट भिडिअ साबस्क्राइब जायाखैनो खोरोनजोंबो ओमफ्राय जा सोरां आगैया मा होनखो र' आङो थब्लानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो अनजालि आब' होनना बुंबाय सरि
सरि अनजालि सोलोंबाबो खालामनो नाजानि आब' होनलाय होनदों आरोना दे नाजा आगै सोरां जागोन खोमा नोंजों खालामहैनाय नायलाय ओमफ्राय जोंहा सोरां आगैया थाथ' होनना बुंबाय दे खालामहैथां सोरां आगै ओमफ्राय जोंहा गाजोला मानखो फैफेरखायालै नोङो होननानै गाबदों थाङो आङो दाख्लै खनसेल' थांनो मोनदों ओं गाजोलागै खनसेल' थांनो हादों सोरनाव थांनो जायोना टाइमा जाब जायो ओमफ्राय आङो थाबाथाय सासेनाव गोबाव थायो आरो ओमफ्रायो मा होनो बेनाव थांलाय खारनो रोङा आङो मेसेज मोननै मोनथाम लिरनानै खारनो रोङा खनसेल' थांजादोंबो थांनायालाय ओमफ्राय फैफेरखायालै होननानै गाबबाय आरोना माबाया गाजोला गैया ओमफ्राय जोंहा थब्लाया मानके MMB नोंनिखौबो खालामबाय ब्र' रिटार्न मि होनना बुंदों MMB नोंनिखौ थब्ला बै फाग्लाया माने साब खालामबायनो ओमफ्राय रिटार्न बिदों आरोना MMB आबौ राजा ओमफ्राय जोंहा माबा थब्लाया मा होनखो दायो जेबो दायो दायो जेबोलै ओमफ्राय ब्लु हरना जाबाय होनदों आरोना अके दायो ब्लु हरनानै जाबाय आरोना ब्लु हरनानै जाबायना MMB आ जोंहा मा होनखो सार्च बानायहैनो रोङा दाहर हरदोलै आबै रानि होनना बुंदों सार्च बानायहैनो रां दाहार होनदों आरोना खार बानायहैनो रां दाहार हरदोलै आबै रानि होननानै माबा फैलायबाय नै जोंहा माने MMB आबौ राजाया इदाव फैलायबाय जारलालै खालि जाना दं खालि एकाउन्ट होनदो बोरायबो बुरैबो MMB आबौ राजा सना होनदो ओमफ्राय जा खोरोना मा होनखो सरि दे सर्ट भिडिअ साबस्क्राइब जायाखै होनना बुंदों ब्लु गैयैखायसो जायाखै नामा ओमफ्राय जोंहा रजे आगैया मा होनखो हाय हेल' आब' गुड मर्निं होनना बुंबाय जोंहा रजे आगैया गुड मर्निं रजे ओमफ्राय जोंहा मा होनखो सुबुमा कमेन्ट बहुद देरी पोस्ट रही हो ना बोला है अच्छा कमेंट ऐसा क्यों हो गया देर से पोस्ट रहा है ऐसा क्या हो गया थब्लाया जोंहा मानखो सोरां खालामबायलै होनना बुंबाय सोरां आगै खालामबायनो थब्लाया रजेया जोंहा लाइक दाना बुंबाय थेंक इउ रजे आगै ओमफ्राय जोङो गयान मा होनखो हाय डियार बोला है हाय डियार कैसे हो थब्लाया जोंहा मा होनखो सोरां मि लिरदों आरोना सोरां मि लिरदों नामा ओमफ्राय थब्लाया मि होनना बुंबाय ओमफ्राय MMB आ जोंहा मा होनखो आंहा गोसो थोलायनो मोजां मोनो नालाय होनना बुंबाय गोसो थोलायनो मोजां मोनो नालाय होनदों आरोना जोंहा MMB आ ओमफ्राय जोंहा थब्लाया मा होनखो ददेरेखौ खालामबाय रिटार्न मि होनदों ददेरे आगै मा होनो नोंखौ थब्लाया साब खालामबायमोननो ओमफ्राय रिटार्न बिफिनदों आरोना ओमफ्राय जोंहा MM आ मा होनखो रजे सना मा खौरां होनना बुंदों रजे मा खौरांनो MMB बा सोंबाय ओमफ्राय जोंहा थांखो आं लानायालाय लिरफिननांसिगोनसो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन MMB मोजां गाज्रि गेजेरावनो दङ नोंहालाय माबोरै दं खबरा होनना सोंदों आरोना मोजाङैनो दंनो ओमफ्राय नोंहा माबोरै दं सोंफिनबाय रजे आगैया थब्लाया जोंहा मा होनखो बयनोबो ब्लु हर सोरांनोबो हर होनबानो आंनिया साब जागोन होनना बुंबाय सोरां आगैया फैदोंसै र' नांगौना नाङाथाय साब खालामहैदोंमोन थब्ला ओमफ्राय जा हाउलेण्ड साइडआ मा होनगो हाउ आर इउ होनना बुंबाय आरोना हेल' हाउ आर इउ बोला है हेल' मैं ठीक हूँ आप कैसे हो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगो आब' आंनि ब्लुआ बोरो होनना बुंदो आरोना ब्लु हरबाय आङो रजे ओमफ्राय जोंहा सुबुमा बाय बोला है अके सुबुम बाय ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनगो जोंहा अल आंनिखौ सोरां
सार्च खालामनो हो आङो बेग हरजोबगोन बाजै खोन्थानायाव नोंनिनो भरसासो खिन्थाहरदो होनना बुंबाय आरोना नोंनिनो भरसा होनना बुंबाय मा होनो सोरां आगै नोंखौ थब्लाया साब खालामबायमोननो ओमफ्राय बेग हरफिनदो नोङो नोंनोबो ब्लु नांगौ नामा ओमफ्राय माबाया सोर सोर दं नैबे सोरां ब्रह्मखौ साब खालामनांगौनो आरोना सोरां जिसुस लिरनांगौ होनदों नामा ओमफ्राय बेग हरफिनगोननो बियो रजिया जोंहा मा होनखो सोरां हाय हेल' जयेन जादो होनना बुंबाय सोरां नोंखौ रजिया जयेन जानो थिनदोंनाय ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो थ' लाया आंखौ सोरांनि होना सिनो ब्र आं नाजागोन ओंखि होनना बुंबाय थब्लाया आंखौ सोरांनि होनना होनगासिनो ब्र आङो नाजागोन ओंखि होनना बुंदों बे हरफिनदो दे आगै मा होनो सोरां ओमफ्राय जों पिइउआ स लिरदो न स लिखाहे पिइउ ने के सोराङा जोंहा मा होनखो कमेन्ट खालामनो हो होनदों कमेन्ट खालामबायनो माबाया थब्लाया सोरां आगै ओमफ्राय जों पिइउआ योर नेल बोलके रो रहा है नाइल ओके थब्लाया जोंहा मा होनगो ब्लु गैया ब्लु गैया साब जानो नागिरा लै बाजै होनना बुंबाय आच्छा ब्लु गैयिया आरोना साब जानो नागिरा ओमफ्राय जोंहा साहिरा मा होनखो हाय बिउटिबला हाय साहिर ओमफ्राय जोंहा थब्लाया मा होनखो सोरां आं नोंनि कमेन्ट खालामदोंथ' ब्र होनदों सोरां आगै नोंखौ कमेन्ट हरबायमोननो नोंनो थांनानै नायफिनलाय थब्लाया कमेन्ट हरबायमोननो ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो थब्ला जयेन जादो दे होनना बुंदों रजेजों जयेन जानोनो आं रजेनो ब्लु होबायमोन जाबाय ओमफ्राय जोंहा एमएमबिया मा होनखो कारखौ बानायहोनो हायाबाथाय ख्रिस्टमासाव आं बेरायनो हानाय नंलालै आबै रानि होनना बुंबाय आच्छा बिदिसो जाना दं साख्रिखौनो मावखायो फैसाखौ बबाव दोनदों नोंलाय आबौ राजा बेथनखौ बबाव दोनदों ओमफ्राय जोंहा मा होनखो खोरोना मा होनखो रजे आङो खालामबाय आंनिखौबो खालामदो होनना बुंबाय रजे खालामबायनो ओमफ्राय मा होनो रजे खोरोना मा होनखो रजे खालामबायनो नोंनिखौ खोरोना ओमफ्राय खालामथिननो गावनिखौ ओमफ्राय जोंहा रजे मा होनखो सोर गोदान आंजोंबो लोगो जादो दे आं बेग हरफिनगोन सनाफोर होनना बुंदों सोर गोदान रजेजोंबो जयेन जादों आरोना बेग हरफिनगोननो रजे सनाया ओमफ्राय जोंहा मिया मा होनखो हेल' बला हेल' माइ अके माइ मामा अके हेल' ओमफ्राय जोंहा रजनिया मा होनखो मा ओंख्रि संखो बाजै फ्रम दतमा अके ओंख्रिया दालिसो जेबो मैगं गैया आरोना थांनो मोनाखै बाजाराव फ्रम दतमानि आरो नोंहानिया अके ओमफ्राय जोंहा थब्लाया मा होनखो रजे खालामबायलै रिटार्न मी होनना बुंबाय रजे खालामबायनो रिटार्न बिदों आरोना मा होनो थब्लाया जोंहा सोंगि बिमाया लाइक दान बिमा 16 होनना बुंबाय थेंकिउ बिमा सोंगि गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सोंगि बिमा अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा रजेया अके थब्ला होनना बुंबाय अके होनना बुंदों जोंहा सोंगि बिमाया अन थेंकिउ खोरोना जोंहा मा होनखो संगिता आब' एलबियाव फैदो होनना बुंबाय संगिता आब' एलबियाव फैदो होनना बुंदो आरोना खोरोना ओमफ्राय सोंगि बिमाया अन ओमफ्राय सोंगिया मा होनखो खोरोन खैथायाव आगै होनना बुंदों खैथायावनो संगिता बिमाया सोंबाय खोरोन ओमफ्राय जोंहा पिके अके पिके आरोना पिके जा हाय बोला है हाय पिके गेजत ओमफ्राय सोराङा जोंहा मा होनखो दे आङो थब्लाखौ बेग हरबाय बाजै खिन्थादो होनना बुंबाय थब्ला आगै मा होनो नोंखौ बेग हरबायनो सोराङा हरफिनबायनो सोराङा जोंहा मा होनखो रजेखौ आंनि चेनेलाव हाबनो हो बाजै सना होनना बुंबाय रजे आगै सोरांनि मा होनो चेनेलाव हाबनानै बेग हरनांगौनो साब खालामहरनांगौनो ओमफ्राय कमेन्ट हरदो बेग हरफिनगोननो सोराङा सबिता आगै नुजाफैबायना हेलौ आब' लाइक दा होनना बुंबाय थेंकिउ सबिता गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा निकुन्जाया बाजै सना होनना बुंदो आरोना बुंदो दे बिबोनां सना
Nikunja, okay. Bây giờ Sangeeta on आरोना thank you Sangi Bima खोरोना मान गोजा Sangeeta आब' 12था होनदों 12थायावनो ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो आं खालामबाय खिन्थु रजेखौ होनना बुंबाय थब्लाया रजे नोंखौ साब खालामबायनो ओमफ्राय बेक हरफिननो थिनबाय धर्मेन्द्रआ जा मा होनखो लाभ इउ यार बोला है के ओमफ्राय सोंगि बिमाया जा खोरोन अके दे होनना बुंबाय खोरोन अके दे होनदों आरोना जा सोंगि बिमाया धर्मेन्द्रआ जा मा होनखो खाना खा लिया बोला नहीं खाया है अभी खाना अभी नहीं खाया संगिया ऑन थैंक यू सबिता आगे ऑन थैंक यू संगि बिमा ऑन थैंक यू अजया जा मा होनखो हेलो गुड मर्निं बोला है हेलो हेलो मर्निं ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो सोरबाफोर गोदान दङब्ला सापर्ट खालामदो खालामलायदो होनना बुंदों सोरबा गोदान दंब्ला नैबे मा होनो थब्ला फाग्लाजों सापर्ट खालामलायनोनो लोगोफोर ओमफ्राय जा रजा मा होनखो थब्ला साबधान कमेन्ट चेक खालामदो होनना बुंदों साब खालामबायनो थब्ला नोंखौ रजेयाबो ओमफ्राय कमेन्ट चेक खालामफिनदो आरोना ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो थेंक इउ ब्र सोरां होनना बुंबाय थेंक इउ सोरां होनना बुंदों नै थब्लाया रजेया मा होनखो खोरोन साबधान कमेन्ट चेक खालामदो होनना बुंबाय रजेया साब खालामबायनो खोरोन नोंखौ ओमफ्राय कमेन्ट चेक खालामफिनदों आरोना ओमफ्राय दुर्गाया हाय सिस्टार मा खबर होनना बुंबाय हाय ब्रादार खबरा मोजां आंना ओमफ्राय नोंना माबोरै खबरफोरा सबिता जा अन आरोना थेंक इउ सबिता आगै ओमफ्राय जा सिलचन्द्रआ जा मा होनखो हेलो गाइस बोला है हेलो गाइस बोला जा रजिया गैया अके सोरां होनना बुंदों आरोना अके होनदों ओमफ्राय जा रजिया अके सोरां संगि बिमा अन आरोना थेंक इउ सोराङा जोंहा रजे साब खालामदो प्लिज बाजै खिन्थाना होदो होनना बुंदों रजे आगै सोराङा साब खालामबायमोननो नोंखौ ओमफ्राय बेक हरफिनदो संगिया जा अन थेंक इउ बिकासआ बाजै होनबाय आरोना बिकास बुंदो दे मा खबर माबोरै दं ओमफ्राय जा खोरोना मा होनखो थेंक इउ दे रजे होनना बुंदों खोरोना थेंक इउ होनबाय रजे संगि बिमा अन थेंक इउ बिकासआ लाइक होबाय बाजै होनबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय बिकास आगै सियारी देव वर्मा सपोर्ट बोला है सियारी ने सपोर्ट बोला है के ओमफ्राय जा सिलचन्द्रआ मा होनखो ब्लू खोरोना फ्रेंड्स बोला है ओके आया किसने बोला तारी अच्छा ब्लू करना है बोला रुको कर दिया है ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो अके रजे होनना बुंदों आरोना अके होनो ओमफ्राय जा संगि बिमायाव अन आरोना अके थेंक इउ सिलचन्द्रआ जा बिदि हरबाय आरोना खोरोना मा होनखो थब्ला आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामदो होनना बुंदों खोरोना थब्ला नोंखौ मा होनो खोरोना साब खालामफिनदों आरोना गावखौ संगि बिमा अन ओमफ्राय जा सियारी ने क्या बोला जॉइन मी एवरीवन आई विल रिटर्न बैक बोला है सियारी से देवो वर्मा से भी मतलब जॉइन करना है बोला है वो रिटर्न करेगा बोला सिलचन्द्रआ मा होनखो जा सो बिउटिफुल फ्रेंड्स बोला है ओमफ्राय जा रजिया मा होनखो सोरां साबधान कमेन्ट चेक खालामदो होनना बुंदों सोरां आगै साब खालामबायनो नोंखौ रजिया ओमफ्राय नोङो बेक हरफिनदो कमेन्ट चेक खालामफिनदों ओमफ्राय संगि बिमा अन थेंक इउ ओमफ्राय जा सुधीरा मा होनखो हाय फ्रेंड बोला है हाय फ्रेंड कैसे हो बिकासआ मा होनखो जा खबराथ' दासान्दि मोजांथ' बाजै नोंनालाय मा खबर बाजै होनना बुंदों आरोना मोजां आरोना आंनाबो मोजाङैनो दंथ'यो बिकास आगै ओमफ्राय जा समीर आई लव यू टू बोला है ओके आई लव यू समीर देव वर्मा ओके सबिता आगे अन आरोना सुधीरा मा होनखो जा गुड मर्निं बोला मर्निं
ओमफ्राय जा सिलसान्द अन थेंक इउ रजिया मानखो सोरांनो ब्लु होलाय आब' सना होनना बुंदों ओमफ्राय होबाय आङो दे सोरांनोबो ओमफ्राय जा ददेरे इदि नायखुमाबाय आरो ददेरे जा नायखुमाबाय सिलसान्डआ जामानखौ अनार ना अके थेंक इउ सिलसान्ड अन रखने के लिए सिलसान्ड अके तो थब्ले मानखौ र' दे बाजै होनना बुंबाय दे सोराङा गे मानखौ रजेखौ 3 बाजै आंखौ साब खालामनो आं बेग हरगोन लोगोसे कमेन्ट हरना दोननो थिन होनना बुंबाय सोराङा गै नोंखौ मा होनो रजिया साब खालामबायनो ओमफ्राय बेग बिदों ओमफ्राय आं नोंनो ब्लु होबाय दे सोंगि बिमा अन थेंक इउ ददेरे आगे रजे सनाजों रजे सनाजों जाखो होनना बुंबाय सनाजों जाखो होनना बुंदों रजे सनाजों जाखो होनना बुंबाय आरो ना जखो ना जाखो होनखो ददेरेया जोंहा ओमफ्राय जोंहा थब्लाया मानखौ फैफिनगोन होनना बुंदों दे थब्ला ओमफ्राय जोंहा सिलसान्डआ अनार ना अके खोरोना मानखो सबिता मा खबर होनना बुंदों आरो ना मा खबरनो सबिता खोरोना सोंदों सबिता अन थेंक इउ रजिया जोंहा मानखो एस सिलसान्ड गिफ्ट जयेन जादो दे होनना बुंबाय जयेन जादो दे होनना बुंदों आरो ना गुड मर्निं जयेन जादो दे होनना बुंदों सिलसान्ड रजेया ददेरे जा मानखो न्यू फ्रेंड प्लिज जयेन मी बोला है कौन है ददेरे बर' से जयेन हो जाओ सोर दं लोगोफोर ददेरे बर'जोंबो जयेन जादो ओमफ्राय जा रजेया मानखो सोरां कमेन्ट चेक खालामदो होनना बुंदों सोरां कमेन्ट चेक खालामदो थिनबाय नै रजेया ओमफ्राय जा ददेरे अन थेंक इउ संगि बिमा अन थेंक इउ खोरोना मानखो ददेरे लोगो जा होनना बुंदों आरो ना ददेरे लोगो जानो थिनबाय नै खोरोना ओमफ्राय जा सबिताया मानखो मोजां आंहा नोंहालाय खोरोन गेम होनना बुंदों आरो ना सबिताया ओमफ्राय जा ददेरे इदि नायखुमाबाय रजेया जा मानखो ददेरे ओंखि होननानै हार हरबाय नै ओमफ्राय जा ददेरे मानखो ब्लु गैया खोरोन होनना बुंबाय ब्लु होनो नामा ओमफ्राय जा ददेरे मानखो सोंगि बिमा अन थेंक इउ थांखो ददेरेना कमेन्टआलाय माबेयाव दावखोलायाखै नामाहाय आङो ददेरेनो ब्लु होबाय दे आङो ओमफ्राय जा खोरोना मानखो मोजां आंनाबो सबिता गालि होनना बुंदों ददेरे अन बिजुआ जामानखो हेलो दीदी कैसे हो बोला हेलो भाई मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो सिलसान्डआ जामानखो वीडियो विजिट फ्रेंड्स नाइस टू मीट योर बोला है फ्रेंड्स ओके थैंक यू सिलसान्ड ओमफ्राय जा ददेरे मानखो सोंगि आब' ओंखि खुलुमबाय होनना बुंदों सोंगि आब' ओंखि खुलुमबाय होनना बुंबाय नै ददेरेया ओमफ्राय जा आलिया मानखो हाय बोला है हाय ओमफ्राय जा सबिताया मानखो हा खोरोन मा ओंख्रि जाखो दा होनना बुंदों हा खोरोन मा ओंख्रि जाखो होनना सोंदों आरो ना ओमफ्राय जा सोराङा मानखो अके बाजै नायनि रजे ओंख्रिखौ होनना बुंदों दे सोराङागै रजेया जा मानखो आब' सोंगि होननानै हार हरबाय आरो ना ओमफ्राय जा प्रिति हाय होनना बुंदों हाय प्रिति ओके ओमफ्राय जा सोंगिया मानखो रजे आगै होननानै हार हरबाय आरो ना ओमफ्राय जा सिलसान्डआ मानखो हाय फ्रेंड जयेन्स करो ना बोला है सिलसान्ड ने जयेन करो ना होनना बोला है ओमफ्राय जा ददेरा मानखो फिन खालामलाय नायनि आं सोर आंखौ जयेन खालामो होनना बुंदों आरो ना जा ददेराया फिन खालामफिनदों फिन खालामबाय आं ददेरेखौ आया ब्लु होनायासो माथो ब्लु होदोंमोन आं ओमफ्राय जा सोराङा मानखो दे आङो सेभ खालामनोसै ओंखिमोन होनना बुंबाय दे आं सेभ खालामनोसै ओंखिमोन होनना बुंबाय जोंहा सोराङा गैया
खोरोना मा होनखो जाथ'वाखैनो सबिता गालि नोंहालाय मा ओंख्रि जाखो होनना सोंबाय मा ओंख्रि जाखोनो नोंहा सोंफिनबाय खोरोना बिजुआ मा होनखो जो आप कैसे हो दीदी दीदी भाई बोला दीदी भाई दीदी भाई दीदी भाई ओके मैं अच्छी हूँ बिजू आप बोलो आप कैसे हो सिलचंद्र जा मान के फिन फ्रेंड्स ना बोला है फिन फ्रेंड्स बोला है मतलब सिलचंद्र ने रजिया जा सोर गोदान लोगो जालायदो दे सनाफोर रिटार्न साब बेक हरफिनगोन आं होनना बुंदों सोर गोदान जोंहा रजेजों मा होनो जयेन जादो रजिया बेक हरफिनगोननो लोगोफोर ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनखो सापर्ट मी बोला है ददेरे ने ओमफ्राय जोंहा बिजुआ मा होनखो मैं फिर ठीक हूँ दीदी बोला है ओके मतलब ठीक होना चाहिए बिजु संगी बिमा अन थेंक यू ददेरेया मा होनखो रजे सना आङो दिनहै एलबि फैगोन दे होनना बुंबाय रजे सना आं दिनहै एलबि फैगोन दे होनना खिथादो आरोना जोंहा ददेरेया एलबि फैगोननो ओमफ्राय संगी बिमा अन आरोना ओके थेंक इउ संगी रजेया जोंहा मा होनखो अके फैदो खैथायाव होगोन नों होनना सोंदों खैथायाव होगोननो आरोना रजिया सोंबाय ददेरे होनना सोंदों ओमफ्राय ददेरेया मा होनखो प्लिज फैगोन ओंखि होनना बुंदों प्लिज फैदो ओंखि होनना बुंदों ओमफ्राय जोंहा खैथायाव होगोन होनना सोंदों नै रजिया सिलचंद्रआ मा होनखो जोंहा ददेरे बर' कमेन्ट चेक करना बोला है ददेरे नों कमेन्ट चेक करना है बोला है सिलचंद्र ने बिजुआ जोंहा मा होनखो दीदी मेरे को पसंद ना क्या फैसाना क्या बोला है नहीं फैसाना बिजू कौन था ओमफ्राय जोंहा मा होनखो पहले भी आ गया था ना मेरे एलबी में बिजू बहुत बार आया होगा ना ददेरे जोंहा मा होनखो ओके जीएम बोला है ओके जीएम बोला सोराङा जोंहा मा होनखो आं बेग हरबाय रजे सनाखौ होनदों रजे सना नोंखौ मा होनो बेग हरबायनो सोराङा जोंहा ददेरेया मा होनखो नाइस बोला है ददेरे ने लंके ओके गुड मर्निं सिस्टार नाइस एलबि भिडिअ लाइक डान नोंनि एलबि भिडिअआ रावबो फैया होनना बुंदों लंकेया जोंहा गुड मर्निं लंके ब्रादार नाइस एलबि भिडिअ थेंक इउ सो माच लाइक डान थेंक इउ सो माच ओमफ्राय सरि आंनि एलबि भिडिअआव सरि रावबो फैया होनना बुंबाय आरोना अके टाइमानो मिलायलायला आरोना समान होयो ना मानसिफ्रा ओमफ्राय बेनाव थाबा बेनाव गैया बेनाव थाबा बेनाव गैया बिदि बायदि जाहैबाय आरोना मा होनो लंके ब्रादार ओमफ्राय जोंहा संगी बिमाया मा होनगोन ददेरे सना मा खबर आगै होनना सोंदों संगिया ददेरे मा खबरनो रजिया जोंहा मा होनखो सोरां ओंखि थेंक इउ स' माच थेंक इउ होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो संगिताखौ आंखौ साब खालामनो होलाय बाजै सनानो नोंसो खालामग्रोनांगोन बे हरगोन बेयो आगै सोरां चेनेला गिदिरना बेना संगिनिया सोरां आगै संगिता बिमा नोंजों जयेन जानोनो सोरां ब्रह्मआ ओमफ्राय जोंहा ददेरेया मा होनखो दङ आब' दं आब' संगि मोजां गाज्रि गेजेरावनो होनना बुंबाय दङनो आरोना संगि बिमा मोजां गाज्रि गेजेरावनो ददेरेया होनबाय आरोना रजिया जोंहा मा होनखो सिलचंद्र साबधान प्लीज रिटर्न साब बैक मी बोला है सिलचंद्र आपको मतलब रोजे ने साफ किया है रिटर्न करने को बोला है सिलचंद्र मा रोजे कमेंट चेक फ्रेंड्स बोला है अच्छा रोजे कमेंट चेक करो बोला है खोरोना जोंहा मा होनखो ओइ ददेरे आंजों लोगो जा होनना बुंबाय ददेरे नैबे खोरोन गेमजोंबो लोगो जानो आरोना ददेरे जीएम साबधान बोला है ददेरे ने साब डिग्री मतलब बेग दिया है ओमफ्राय संगी बिमा मा होनखो सोरां आगै साब खालामना कमेन्ट खालामना दोन बेग हरगोन आं दे होनना बुंदों सोरां आगै संगिता बिटिवाइ नाव मा होनो साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोननांगौनो आरोना आगै बेग हरफिनगोननो बियो संगिता बिटिवाइआ ओमफ्राय जोंहा संगिता मा होनखो
Dodere okay again na bunda na dodere okay again bai Silchandra jaman ke thank you bola संगे बीमा on thank you dodere man ke keren sabdan bola keren sab kiya hai dodere ne basa bizwa man ke mabe yaw acha mabe ang strong block bolo raha hu oh strong okay strong block boro raha hu bola hai okay bizu basa Silchandra ओके रोजा जामान के सिलचंदो कमेंट नहीं आया रे बोला ओ सिलचंदो आपका कमेंट नहीं गया है बोला रोजे ने कमेंट दिया कि नहीं दिया था फिर से देखो सिलचंदो रोजे ने बोला कमेंट नहीं गया है बोला फिर बिजुआ मान के आपका छोटा भाई बी स्ट्रॉन्ग ब्लॉक बोला ओके थैंक यू भाई बिजू पी याद आया है फिर सोराङा मान के रजेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय अरायबो गोजोननाय थाबाय इसोरा गोजोनै लाखिथों होननानै नमस्कार खालामबाय आरोना जोंहा सोराङा गैया बै बिजुआ जामा अके दीदी होनना बुंदों भाई बोलो खबर कैसा है बिजु ओमफ्राय जोंहा ददेरेया मांखो आं रावबो साब खालामाखै होनना बुंबाय ददेरेखौबो साब खालामदो लोगोफोर सोर सोर जइन गैया कौन ददेरे बोरो से मतलब जॉइन नहीं है मतलब जॉइन हो जाओ ददेरे बोरो से भी वो मतलब रिटर्न करेगा सिलचंद्र मान के जा अच्छा रोजे थैंक यू बोला अच्छा रोजे थैंक यू बोला है रोजे ने बोला आपका कमेंट नहीं गया रोजे आपने कमेंट दिया कि नहीं दिया था सिलचंद्र जीएम ओमफ्राय जा ददेरे ओनर ना थैंक यू संगे बीमा ऑन थैंक यू सिलचंद्र मन के मेरे चैनल को भी सब्सक्राइब करो मेरी फ्रेंड बोला है ओमफ्राय जा सोराङा मन के ओके ओके संगीता बिटिवाय दानो नाजानि दे बाजैखौ साब खालामनो होनना बुंदों दे खालामहैथां माने सोराङागै ओके ददेरे जाय रोजाया जमा ददेरे ओंथि मा जाखो ओंथि होननानै हारहरबाय ददेरे ओंथि मा जाखो ओंथि होननानै हारहरबाय आरो नै ददेरे आं अन दं दे कमेन्ट लिरनो बादां होनना बुंदों कमेन्ट लिरनो बादोंनो जा ददेरेया अन दंनो आरोना अके ओमफ्राय जा खोरोना मानगो ददेरे आङो खालामबाय दे नायदो होनदों ददेरे नोंखौ साब खालामबायनो खोरोना नायनो थिनदों आरोना ओमफ्राय जा ददेरेया मांगो दसे उन्दुलांनि होनदों दसे उन्दुलांनि होनना बुंदों आरोना जा ददेरेया मानगो दसे उन्दुलांनि होनना बुंदों दसे उन्दुनि थेंक इउ खोरोन बोला हे ददेरे ने थेंक इउ बोला ओमफ्राय जा सोराङा मांगो आंखौ साब खालामनो थिन ददेरेखौ बाजै होनना बुंबाय सोरां ब्रह्मखौ साब खालामनोनो लोगो जानोनो ददेरे सोरां ब्रह्मआ नोङो साब खालामनानै कमेन्ट हरना दोन सोराङा बेक हरगोन बे ददेरेयाबो ओमफ्राय हरिशक्ति ओके सोराङा जामानखो प्लिज बोला है ददेरे सोरां ब्रह्मआ लोगो जानो मोननो नोंजों संगी बिमा अन थैंक यू ओके बीजा मान के जा खाना पीना हो गया क्या दीदी बोला खाना मॉर्निंग का हो गया है भाई बीजू सिलचंद्र जामान के सोरां ब्रह्म जेसुस कमेंट चेक फ्रेंड हेल्प मी बोला है सोरां ब्रह्म जेसुस कमेंट चेक फ्रेंड हेल्प मी बोला कमेंट चेक करने को बोला है सोरां आगै नोंखौ सिलचंद्रआ जीएमआ ओमफ्राय जा रमाया मांखो हाय भाभी जी व्हाट लाइफ है क्या बोल अच्छा देवर जी रोजिया जा हारहरबाय थैंक यू रोजेसना ओमफ्राय जा संगी बिमा अन थैंक यू बिजुआ जा मानखो अच्छा है बोला अच्छा है ओके बिजु भाई संगी बिमा अन थैंक यू रोजे अन थैंक यू सिलचंद्र अन थैंक यू संगी बिमा अन थैंक यू
खोरोना मानखो सोरां आंजों लोगो जा होनना बुंबाय सोरां खोरोन गेमजों लोगो जानोनो आगै लोगो जादो दे ददेरे जा मानखो कमेन्ट हरना दोन सोरां होनदों कमेन्ट हरना दोननांगौनो सोरां आगै बेक हरगोननो ओमफ्राय ददेरेया कमेन्ट हरना दोनबाय ददेरेयाबो कमेन्ट हरना दोननो थिनदों ओमफ्राय जा सोराङा मानखो दे खालामनि आं होनना गाबदों आरोना दे खालामनि आं होनना गाबबाय रजेया जा मिनिबाय आरोना रजेया जा आगै सोरां नोङो बहानि आगै होनना सोंदों रजेया सोंदों आरोना बहानिनो नोङो सोरां आगै सिलसान्डआ मा होनखो माय नेम इज सिलसान्ड GM मेघालया में आसिक मेघालया आसिक कल्चर ओके आसिक कल्चर इतना लंबा नेम ओके सोंगी बिमा मानखो बिमा मा ओंख्रि संखो होनना बुंबाय आरोना ओंख्रिया जोंना मा होनो दालिसो आरोना सोंगी बिमा जेबो मैगं गैया मैया फुजा जानानै बाजारावबो थांनो हायासै जेबो गैया दालि रुबाय ओमफ्राय सोंगी बिमा आरोना थेंक इउ रजे जा मा होनखो आब' सना संगीता सोंगी मा ओंख्रि संखो होनना सोंदो आरोना रजेया मा ओंख्रि संखोनो सोंगी बिमा रजे सोंदो आरोना रजे सनाया ओमफ्राय जा पुष्पाया ओके पुष्पाराज अन आरोना ओके थेंक इउ सोर जाखोलै पुष्पाराजालाय अन आरोना इमानुएला जा मा होनखो खाना अच्छा बाने कहना अच्छा ज़्यादा समझ में नहीं आ रहा क्या लिख रहा है इमालू संगमा ओके सिलसान्डा मान के जा ओनर ना ओके थैंक यू बीजा मान के जा ओके दीदी बाय बाय मेरा थोड़ा काम है ओके दीदी बाय बाय कुसरा हा ना ओके हा ना ओके दीदी बोला है ओके ओके काम है तो बीजू बाय बाय ओमफ्राय जा माखो खोरोना सोंगी आब' मा ओंख्रि जाखो होनना सोंदों खोरोना सोंगी बिमा मा ओंख्रि जाखो होनना खोरोना सोंदों ओमफ्राय जा सोंगी बिमाया बुंगो रजे आगै आलु फ्राय मैयानि दाउ बेदरसोमोन होनना बुंदों आरोना आलु फ्रायनो ओमफ्राय मैयानि दाउ बेदरमोननो ओमफ्राय जा रजेया मा होनखो आब' सना सोंगी गोथाव मालायसो होनना बुंबाय गोथाव होनना बुंबाय आरोना सिलसान्ड अन हे ओके थेंक इउ सोंगी बिमा अन हे थेंक इउ खोरोना मा होनखो जा संगीता आब' आलु मैयानि दाउ बेदर होनना बुंबाय खोरोना सोंगी आब' आलु मैयानि दाउ बेदर होनना बुंदों आरोना खोरोना सोंगी बिमा अन सोंगी बिमा होनखो एसे गोथाव रजे होनना बुंदों सोंगी बिमा होनखो खोरोन होनना मिनिदों ओमफ्राय जा रजेया एसेल' नङा दे आब' सना एस होननानै मिनिफिनबाय आरोना ओमफ्राय जा रजेया मा होनखो खोरोन नोङो बहानि होनना सोंदों खोरोन नों बहानिनो आरोना रजेया सोंदों खोरोना मा होनखो सोंगी आब' होनना बुंबाय सोंगी बिमाया रजे होनना मिनिदों आरोना रजेया जा मा होनखो आब' सना एस होननानै हार हरबाय आरोना खोरोना जा रजे आङो गुफुरनि होनना बुंदों गुफुरनिनो आरोना रजे माबाया खोरोना उमिदा जा हेलो बोला हेलो हेलो उमिद हेलो हेलो गाइस कौन है मेरे चैनल में प्लीज कमेंट करो ओमफ्राय जा रजेया मा होनखो गोजानथार माथो खोरोन होनना बुंबाय आरोना सोंगी बिमाया बिमा आङो ओंखारथ'बाय दे ओंखि होनदो दे जेबो नङा दे खामानि टाइमानि संनाय खावनायनि टाइम ना खामानि थायोना बिरादनो ओमफ्राय सोराङा जा मा होनखो आया हेलो गाइस कौन है मेरे चैनल में लाइक करो कमेंट करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ गाइस ओमफ्राय जा सोरा मा होनखो बाजैलै आं लाइफ माथो जों बावनो बाजैलै आंलाय माथो जोंबावनो दे लोगोफोरनाबो गैया आंहा आङो गाज्रि सलायना बेलाय
देलायहोयोसोलै बिसालफोराव गस्ला गोदानसो लायबायसां क'क्राझाराव होनना बुंदों आरोना बिसालाव गस्ला गोदान लायनो होनदों आरोना सोरांमोनखो बाजैलै आंलाय माथो जोमबावनो होनदों आंलाय माथो जोमबावनो दे लोगोफोरनाबो गैया लोगोफ्राबो गैया आंहा आं गारि सलायना बेरायहैसैलै ओमफ्राय बिसाल दे मा होनो सोरां आगै लोगोफ्राबो गैया आरोना माथो जोमबावनो ओमफ्राय बिसालाव गस्ला लायनोसै अके सोरां आगै जागोन दे रजे जा अन आरोना थेंक इउ रजे ओमफ्राय जोंहा खोरोना मेसेज कार्ड अके रजेया जा मा होनखो आगै सोरां नोङो बहानिमोन होनना बुंदों सोरां नोङो बहानिमोननो रजेया सोंदों आरोना खोरोना मा होनखो फै रजे बेरायनि फ्लाइटजों एर'प्लेन दंखायो जोंनि खाथियाव होनना बुंदों बेरायनो लेंहरदो नै फ्लाइटजों एर'प्लेन दंखायोनो हेल' कौन है गाइस सोर दं लोगोफोर ओमफ्राय जा रजे मा होनगौ नोंगौ नामा थांगोन र' नों बेयाव दौखा फोरोंदोंना आच्छा बेयाव दंखा खोरोनना मिनिबाय आरोना र' थांगौनो रजेयाबो खबिरामोनखो बाजै मा खालामदो होनना बुंबाय जेबो खालामाखै मा होनो कबिर ओमफ्राय सोराङा जा मा होनखो ओइ बाजैखौसो खस्थ' होबाय आं लिरनायफ्राबो मामायाव नाङो सरि बाजै सना होनना बुंबाय जादोंथ' लिरनाया खोरोनागै मा होनो सरि सोराङागै जादों दे लिरनाया ओमफ्राय सुमिदरमाया मेसेज कार्ड खालामबाय सुमिदरमा हाय आगै जिउ होनना बुंदों आरोना हाय आगै जिउ होनना बुंबाय हाय सुमिदरमा ओमफ्राय जा कबिरा मा होनखो बाजै मोजां होनदों आरोना मोजां होनदों अके मोजां आरोना बर' आता हे कबिर कौन होगा होनदों सोराङा जा मा होनगोन आङो क'क्राझारनिनो नोंलाय बहानि होनना सोंदों क'क्राझारनिनो आरोना सोराङा रजे ओमफ्राय नोंलाय बबेनि होनना सोंफिनदों जा रजेया सोरां आगै होनना मिनिबाय आरोना ओमफ्राय जा सोराङा रजे होनना बुंबाय रजेया जा मा होनगौ नोंगौ नामा आगै सोरां आङो अदालगुरि मासफाटनिसो होनना बुंदों अदालगुरि मासफाटनिनो ओमफ्राय जा मोगथाङा मिनिलाय आब' एसे होनना बुंबाय आरोना मोगथाङा जा मिनिलायबाय मानो मिनिनो दे आगै होनदो ओमफ्राय जा कबिरा मा होनगोन अमा बेदर जानाय बाजै होनबाय अमा बेदर जानाय बाजै होनना बुंबाय बर' आता हे आपको कबिर अके बर' रोंगौ आरोना नोङो कबिर मोजां आरोना रजेया जा मा होनगोन खोरोना मिनिदों कबिरा आदा मा खालामो अके आदा साखो मा होनो डिउटियाव कबिर खोरोना मा होनगोन जा रजे अदालगुरिनि आयुबाला होनना बुंबाय रजे अदालगुरिनि आयुबाला ओरै होनना बुंबाय आरोना खोरोना
ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनगोन आंखौ मिनि बावबाय लै रजेया होनना बुंबाय आंखौ मिनि बावबायलै रजेयानो कबीरा मा होनखो जोंहा बाजै खुथुर काटार सरि बाजै खुद गार क्या बोल ओमफ्राय जोंहा रजेया खोरो होनना मिनिदो आरोना ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो सोराङा आगै ओंथि होननानै हारहरबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो बिरदावफोर बिरबोदों आरोना के बिरदाव रजेया जोंहा मिनिदों नै ओमफ्राय सोराङा गैया मा होनखो रजे आङो नोंखौ मा सोमोन्दो लिंनांगौ दे बुंलाय होनना बुंबाय सोराङा मा सोमोन्दो लिंनोनो नोंखौ रजे सोराङा ओमफ्राय जोंहा कबीरा मा होनखो खुदगार देव कबीर देवबर्मा समझ में नहीं आ रहा ओमफ्राय जोंहा दैमालुआ गुड मर्निं बेरना गुड मर्निं मा होनो दैमालुआ ओमफ्राय जोंहा मोगथाङा मा होनखो नेबाय थायो आब' नोंनि एलबिखौ फैनायखौ होनना बुंदों थेंक इउ आगै मोगथां गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो आयु बेवाय फैदों होनना मिनिदों बेवाय फैदों होनना मिनिबाय जोंहा नै रजेया बेरदावा जोंहा मा होनखो बेवाय रजे मैदेरखौ माबैसे खाना दोनखो मोनायावलाय होनना बुंदो आरोना बेवहाय रजे मैदेरखौ माबैसे खाना दोनखो सोंबाय आरोना बिरदावा रजे कबीरा मा होनखो गार' काहा बोला है गार' काहा खर काहा ना खर काहा अच्छा खर आसाम में खर मेरा खर आसाम में है कबीर ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगो आब' लोंदो आब' लेंदो आगै सोरां होनदों बिब' लेंदोनो आरोना सोरां रजेखौ जीत सिंह गुड मर्निं हाउ आर यू होनबाय मर्निं मेरी को आप कैसे हो जीत खोरोना मा होनखो जोंहा रजे गालि आङो प्रफाइल नायाखै नोंनिखौ मेरिड ना आनमेरिड होनना बुंबाय आरोना जोंहा खोरोना प्रफाइल नायाखैनो मेरिड ना आनमेरिड मिथिला बेखायनो जोंहा जिदा मा होनखो Which country is belong बोला है मतलब मैं इंडिया कंट्री से हूँ इंडिया कंट्री से बिलोंग करती हूँ जीत सिंह रजे जोंहा मा होनखो हा बेवाय फाइभल' खानो मा होनखो फाइभल' खानो हादों होनना मिनिदो आरोना रजेया खोरोना मा होनखो जोंहा मैं खोरोन बेला मैं आसामत आसु मैं आसामत মই आसामत आसु बोला ओके आसामत আছে এতিয়া ओके कबीर देवबर्मा आसामत কি কৰি আছে ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो आं मानैसो हर दिदि होनदो आया थांखो मानैसो हर बेवाय होनना बुंदों जोंहा बिरदावा मानै सोंबाय ओमफ्राय जोंहा मोगथाङा मा होनखो बाय आब' ओंखाम जानोसै आं मा होनखो जानोसै आंहा अके दे जादो दे मोगथां आगै बाय जादो दे सुजेन देव गुड मर्निं दीदी बोला है मर्निं भाई सुजेन देवबर्मा ओके कबीरा मा होनखो जा कौन डिस्ट्रिक्ट अपनार होनबाय ओके चिरां डिस्ट्रिक्ट है डिस्ट्रिक्ट मतलब चिरां है सोराङा मा होनखो दे आब' नोंनि थाखाय आं दंसे मेथाइ खननि सुरु नोंनि बुंग्रायानो आंनि गाइखेर दाखा नोंनि हाथायानो आंनि मिस्थि बायदि ना आब' रजे सना जिउ बिखा बाजै बिखेनि अननायाव नोंखौ लोगो मोनबाय आब' सना जिउ होनना बुंबाय जोंहा सोराङा गैया सल' खनहरबाय नै मा खनखोलै होनदो दोंसे मेथाइ खनहरलायबाय नोंनि गुंग्रायानो आंनि गाइखेर दाखानो खनहरबाय नै रजे ओमफ्राय हाथाया मा होनखो मिस्थिनो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो होनबा
होनबा नोङो आंखौ साब खालामाखैना नोङो खोरोन बेखायनो नों आंखौ नुवाखै होनना बुंदों खोरोन रजेखौ साब खालामदोंना खालामाखैनो सोंफिनबायनो रजेया ओमफ्राय कबीरा मांखो कबीर ने क्या बोला अबो दुनिया लगी से आप दुनिया लगी से बोला है दुनिया लगी से ओके थैंक यू कबीर देव वर्मा के रजिया मानखो अ दे हरगोन बेवाय होनना बुंबाय अ दे हरगोन बेवाय होनना बुंदों आरोना रजिया बिरदावा अके बोला बिरदावा जा आफि सना होनना बुंबाय बुंदो दे बिरदावाफा मा खबर ओमफ्राय जा खोरोना मानखो थोट्स बिदि नंग्रा खालामदों कमेन्टबो हरदों माथो रजे गालि होनना बुंदों बिदि नङानोलै कमेन्टबो हरदोंनो रजे खोरोना बिरदावा मानखो बेवाय रजे आरो आफि सना थाथ' दे आङो खिग्रोनि होनना बुंबाय आरोना खिग्रोनोनो बिरदावा थाथ'नो थिनबाय रजे नोंखौबो ओमफ्राय जा कबीर ने मानखो गुवाहाटी से कितना दूर बोला है अच्छा गुवाहाटी से दूर होता है कबीर मतलब आप गुवाहाटी में रहता है क्या ओमफ्राय रजिया जा मानखो थेंक इउ आगै सना सोरां आंनि होनना बुंदों आरोना ओमफ्राय हार हरबाय ओमफ्राय जा एसबिया मानखो ओइ कल मानो रिसिभ बानायाखै सोरदों रायलायनाय सोरजों बिजि होनना बुंबाय एसबिया सोर जाखो जोंहा एसबिया सोरखौ होनखो मा होनो एसबि आगै ओमफ्राय वाइटि सदा जा मानखो आमार बारि था खाइल' बारि था हमार बारी था साइलो बोला अच्छा तुम्हार बारी तो मतलब साइलो वाला लगे ना कि रे वाइटी सर ओके बारी कोडाई वाइटी ओमफ्राय कबीरा मानखो आबो माखाई बोला है आबो माखाई माखौ लिखा क्या रे देव वर्मा बर' में लिखा है ना के ओमफ्राय जा रजिया मानखो माथो कमेन्ट फैयाखैनो खोरोनदों आच्छा खोरोन कमेन्ट थाङाखैनो रजेनाव ओमफ्राय जा खोरोना मानखो माइसि फाग्लि नोंलाय फाग्लि माइसि फाग्लि नोंलाय फाग्लि होनना बुंदो आरोना जा खोरोना रजिया मानखो बेवाय हागुरा दे खि होनना मिनिहरबायनो रजिया बेवाय हागुरा दे खि होनना मिनिहरबाय कबीरा मानखो जा दारां ओमफ्राय थांसय थि के हाय बोला के हाय वाइटी सोडा ये सब लोग सब नाकी ये सब लोग सब नाकी क्या पूछ रहा है समझ में नहीं आ रहा वाइटी सर सोराङा जामानखो बाजै बिकेनि अननायाव आंनि साबसक्राइबारा 15 बारायबाय आयु बाजै नोंखौ मा रावजों मा होनना आया साबायखर बावबावगोन आं बाजै सना नोंनि अननायावनो सना लोगो मोनबाय आं बिबाजै लोगो गासिबखौबो होनना बुंबाय आरोना जोंहा सोरां फंबाया नंगौ नामा आगै सोरां अके दे मोजाङै मा होनो चेनेलखौ खुलिबाय नालाय मोजाङै लांदो माबादो आरोना आगै सालायदो मोजाङै सोरां आगै बेजाराव जे मानखो खोरोन होनना मिनिबाय आरोना आङो जा फाग्लिखासो होनना मिनिबावै जासो रजे सनाया खोरोन कबीरा मानखो दारां डिस्ट्रिक्ट बोला दारां डिस्ट्रिक्ट ओके डिस्ट्रिक्ट मतलब बता दिया था ओके कबीर ओमफ्राय जा रजिया मानखो आगै सोरां ओंथि होननानै हारहरबाय आरोना रजिया ददेरे ओंथि उन्दुबाय नामा सना होनना मिनिबाय आरोना उन्दुनोनो रजिया माबाया रजे सोमफ्रांलांबायलै रजे सनाखौ सोमफ्रांलायलांबाय माबाया मा होनो ददेरेया ओमफ्राय जोंहा बिकास आगै नुजाफैफिनबाय आरोना हेल' गाइसमोन होनना बुंबाय हेल' गाइस बोला है बिकास ने सोर दं कौन है गाइस मेरे स्क्रीन में प्लीज कमेंट करो
ओमफ्राय सोरा मानखो मा आब' रजे सना होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा रजे सनाया कमेन्ट बोला है kon सोर दं आङो सर्ट भिडिअ नागारदोंमोन दे नायनानै होदो एसे लोगोफोर बिनानावमोन फंबायमोन कन हे ओमफ्राय जामोनखो गुड मर्निं रोजे जा सपोर्ट बोला है ओके थैंक यू रोजे ओमफ्राय जा अनसुलाया जामोनखो गुड मर्निं सिस्टर बोला है ओके मर्निं ब्रादर रोजे ऑल फ्रेंड्स सपोर्ट बोल के प्लीज मी बोल के हार्ट दिया है ऑल फ्रेंड्स खोरोना मानखो रोजे गालि कमेन्ट हरबावदों आङो नायफिनदो होनना बुंदों आरोना कमेन्ट हरबावबायनो नायफिनदोनो रोजे माबाया खोरोना जा बुङोला के साई बाबु माखो सापर्ट बिउटिफुल होनदों आरोना ओके थेंक यू होनदो सुपार बिउटिफुलसो ओके सुपार बिउटिफुल ओके बुङोला ओमफ्राय जा कबिरा मानखो नाइस हियार बोला है ओके सोराङा जा मानखो ओइ बाजै बिखे सना नोंहालाय मा सिरि थानो नागिरो दे नायगोन आंहालाय नायखायो नोंनि अल भिडिअ होनना बुंदों आरोना ओइ बाजै बिखे सना नोंहालाय मा सिरि थानो नागिरो होनना बुंदों आरोना आदसा आं सर्ट भिडिअ नागारदो दे मा होनो आगैमोन दे रजिया जाजा मा होनखो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय नामा आगै सोरां होनदों ओंखाम जाखांबाय नामानो रजिया सोंदों सोरां ओमफ्राय जा BMW ओके हाय बाजै होनबायना हाय आगै ओमफ्राय जा कबिरा मा होनखो आपनार हियार दिखाव आब' होनना बुंदों आरोना दिखाव आब' अच्छा हियार देखना है तो वीडियो में देखो शॉर्ट वीडियो अपलोड किया है आज कबीर देववर्मा Forgurung amang kerja. That's me Nepali. That's me Nepali बोला है अच्छा नेपाली जैसा देख रहा है ओमफ्राय जा रजायामोन दासो फैबाय दे खोरोन कमेन्टआ होनना बुंबाय दासो थांबायनो खोरोन कमेन्टआ बिकासआ गैया हेलौ लोगोफोर लोगो गैयाबा साब खालामलायदो आंजों लोगो गैयाबा आंबो बेक खालामफिनगोन होनना बुंदों मा होनो सोरबा लोगो जानोबा सोर दं नैबे बिकास बसुमतारीजोंबो लोगो जादो सोरबा जयेन गैयाबा जयेन जादो दे बिकासजोंबो बिकास बसुमतारीजों ओमफ्राय बेग हरगोननो बियो सोर दं लोगोफोर जयेन जादो बिकास बसुमतारीजों कौन है गाइस बिकास बसुमतारी से मतलब जयेन करो ओमफ्राय जोंहा GM-आ मा होनखो माथो आंनिया LB फैबा कमेन्टआनो फैया एसे खोन्था हरदो आब' होनना बुंदो LB फैबा कमेन्ट थाङा नांथाइसो नामा नोंनाबो नामा GM आगै नोंनि LB-आव हाबनाय नायबासो मिथिगोन आङो होनदो आंबो बारा मिथिया दे माबानि सोमोन्दै होमबाबो मा होनो GM मिक्स आगै कमेन्ट थाङा माने ओमफ्राय जा सोराङा मा होनखो जाखांबाय आब' रजे नोंहालाय मा ओंख्रि जाखो आब' होनना सोंबाय सोराङा जाखांबायनो ओमफ्राय नोंहा मा ओंख्रि जाखो सोंदों आरोना सोराङा खोरोना मा होनखो रजे गालि नोङो थगायदों आंखौ फाग्लि जा हेन्डसोमथार होनना बुंबाय फाग्लि जा हेन्डसोमथार होनना बुंबाय जोंहा खोरोना रजेखौ हेन्डसोमथार होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो आं सना लोगो मोनब्लाबो आङो आब' बिखेखौ बावनो हाया नङा प्रमिसबो होनना बुंदों जोंहा फंबाया सोरां फंबाया
सना लोगो मोनबाबो बावनो हाया नैहाय अके होनदो सोराङागै जा रजेया मा होनखो आगै सोरां आंबो जाखांबायमोन होनदों रजेया आगैयाबो जाखांबायनो सोराङागै ओमफ्राय जा रजेया मा होनखो खोरोन होननानै मिनिबायनो जोंहा रजेया मिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा जिएमआ मा होनखो आब' एलबि फैबा बेसां मिनिट थाना कमेन्ट फैयो होनदो आरोना आच्छा मिनिट थालाया खोमाना दसेनि उनावनो कमेन्टआथ' एसे माबायावनो श' जायोना कमेन्ट थाङोना आगै खोरोन कमेन्ट थाङा ना मा जाखो नोंनालाय कमेन्ट हरनाय नायबासो मिथिगोन जिएम आगै मिनिट थालायनाङा ना एसे माबानांगौ आरोना 1 मिनिटबो थानाङा नामा नायानो आं बिदि ओमफ्राय खोरोना मा होनखो आङो दासो मोजां नायदों रजे गालि होनना बुंबाय दासो मोजां नायबायनोहाय रजे सना नोंखौ माबाया मा होनोमोन खोरोना ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो आब'लै मा ओंख्रि जाखो खिन्थायाबो आब' रजेया होनबाय मा ओंख्रि जाखोनो रजे सोंगासिनो नै सोराङा खिन्थायाबो होनदों आरोना कबीर ने क्या बोला आप नासा हीरोइन का नासा मिल क्या बोला रे मिल सकता है बहुत सुंदर अच्छा आप हीरोइन का नासा मिल सकता है बहुत सुंदर बोला है कबीर ने के कबीर देवा वर्मा के ओमफ्राय रजेसो मानखो मिनिबाय आरोना खोरोन होननानै मिनिबाय ओमफ्राय जोंहा खोरोना मानखो रजे आयु बाला होननानै नारखाबाय आरोना जोंहा ओमफ्राय जोंहा रजेया मानखो आगै सोरां दालि आलु मटर बिलाहिसोमोन होनना बुंदों आलु दालि ओमफ्राय आलु मा होनखो दालि आलु ओमफ्राय मटर बिलाहिसोमोन होनना खिथाबाय रजेया सोराङागै रजेया जोंहा नै खोरोन होननानै मा हरबाय नै खुगा सिनाय दरा बुबाय थाबायलै कबीरा मा होनखो डान्स ओके सान्स लिखा अच्छा हीरोइन का चांस मिल सकता है ओके अब समझ में नहीं आया समझ में आया आप करण ओमफ्राय मा होनखो जोंहा चान्स लिखाता ओके सोरा जोंहा मा होनखो बाजै बिके बिदि थख' खिन्था हरनांगौ गासिबखौबो होनना बुंबाय आरोना थख' खिथा हरनांगौ गासिबखौबो होनबाय जोंहा सोराङा गैया ओमफ्राय जिएमआ मा होनखो जोंहा आब' आंनिखौबो साबस्क्राइब खालामना होदो दे एसे अननानै आब' होनना बुंदो आच्छा आंखौ थिनबाय आरोना आगैया नोङो जिएमआ मा होनो आगै कमेन्ट हरनानै दोनलाय जिएम आगै आरो नङाबा आङो नै बेजों खालामना हरनोसै र' आया थाङासै माथो आच्छा नेट गैला नामालै बेयावलाय नोंनि मबाइलखौ दसे ओइ लाबोथ'दोहाय बैनिखौ आं दा बेजों बानायहरनानै दोनगोनसै दे बेयाव नेट गैला खोमानि गल गल जाबाय ओमफ्राय जोंहा आच्छा जादों र' मा होनो जिएम मेक्स साब खालामना हरबाय दे आङो नैबेजों है बिनि मबाइला माबा फन फैलाबाय थायोलै दिस्टार्ब
माने साब खालामना हरबाय आङो नैजों आब' आंनिखौबो GM आगै साब खालामना हरबाय आङो दे ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो अ गोथाव आब' जिउ सना होनना बुंदो जोंहा सोराङा ओमफ्राय जोंहा Tatia ya hello बोला hello hello Tatia Tatia या आपकी लैंग्वेज समझ नहीं आ रही बोला है और मैं अभी मतलब बोरो में बात कर रही हूँ ना तो इसलिए समझ में नहीं आ रहा होगा Tatia ओके खबर कैसा है आपका बोलो Tatia ओमफ्राय जोंहा रजिया मा होनगोन GM मिक्स जयेन जादो दे होनना बुंबाय आरो ना GM रजिया जयेन जानो थिनदों कबिरा मा होनगोन जोंहा आब' भाभी किमान होल अपना बेबी किमान होल अपना ओ मेरा बेबी एक है अभी बड़ा हो गया क्लास 1 में मिल गया है कबीर देवा वर्मा ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो GM खौ आंखौ साब खालामनो हो होनना बुंदों आदसा GM मा होनो सोरांखौ साब खालामनोनो GM आगै ओमफ्राय नै रजेखौबो रजेजोंबो जइन जादो दे ओमफ्राय जोंहा ओइस सानसुआ हाय हाय होनदों ना हाय हाय ओमफ्राय लाइक दानबाय थेंक इउ ओइस सानसुआ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा खन्थाइया हाय होनबाय आरो ना हाय हाय खन्थाइया मा होनखो जोब्बाय नामा होनना बुंनो जोबथ'वाखै खन्थाइ लोगो रजेया जोंहा बिदि नायबाय आरो ना ओमफ्राय सन्जि बासु हाय बोला अके हाय हाय सन्जि बासु ओमफ्राय जोंहा मा होनखो ओइस सानसुआ रजे सना मा खबर आङो दासो सौफैदों होनना बुंदों जोंहा ओइस सानसुआ दासो सौफैदोंनो रजे सन्जिया जोंहा मा होनखो हेलौ बोला अके हेलौ हेलौ सन्जि ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो ओइस खबरा मोजां नोंनालाय मा खबर होनना बुंबाय ओइस खबरा मोजांनो आरोना रजेनिया ओमफ्राय नोंनिया मा खबरनो रजेया सोंदों जा सन्जिया मा होनखो मा ओंख्रि जानाय होनना सोंदों ओंख्रिया दालि आंनिया मा होनो सन्जि बासु ओमफ्राय GM मा होनखो आब' होनना बुंदों लोगो जादोंनो रजेजोंबो ओमफ्राय माबा सोरांजोंबो लोगो जानोनो जिबि आगै ओमफ्राय रजेया मा होनखो सन्जि ओंखि होनना बुंबाय आरोना सन्जिया जोंहा मा होनखो रजे होनना बुंदों ओमफ्राय जोंहा ओइसा मा होनखो रजे आंना गिरि सरि गाज्रि दालि मा होनखो गोज्रि दालि होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा अनामिका बर'आ हाय मा खालामदों बाबु बिमा होनना बुंबाय जेबो खालामाखै नै बिमा रायलायदों आरोना एसे मा ओमफ्राय जोंहा सन्जिया मा होनखो मा ओंख्रि रजे होनना सोंदों सन्जिया मा ओंख्रि सोंदों आरो ना सन्जिया रजे ओमफ्राय जोंहा गबिन्दाया हाय बोला हाय हाय गबिन्दा ओमफ्राय जोंहा सन्तोष आगैया मा होनखो हेलौ बाजै गुड मर्निं मा खबर होनबाय आरोना गुड मर्निं सन्तोष आगै खबरा मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय नोंनिया माबोरै दं कबिरा मा होनखो कभी घूमने आना अगरतला ओके कभी घूमने आना अगरतला ओके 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 कबीर ओमफ्राय जोंहा मा होनखो सन्तोष आगैया मा खालामदों होनदों जेबो खालामाखै आगै एसे रायलायदो आरोना नोंसोरजोंनो ओमफ्राय सन्तोषआ मा होनखो मर्निंनि ब्रेकफास्ट खालामबाय नामा होनदो मा होनो साहा लोंदो आरोना आगै ओमफ्राय जेबो जानाय जायाखै साहा बिस्कुट ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो फुजा नायबा होनदों फुजा नायबाय मैया जोङो खन्थाइ लोगो मैया थांदों आरोना ओमफ्राय ओरैबायदि फिरायो ओमफ्राय जोंहा रजेया मा होनगोन GM मिक्सि साब खालामबाय दे कमेन्ट चेक खालामदो दे रिटार्न साब बेक हरफिन दे होनना बुंदों रजेया साब खालामबायनो GM आगै ओमफ्राय रिटार्न बिफिनबाय आरोना रिटार्न हरदो दे खन्थाइया जोंहा मा होनखो सोरबा गोदान दंबा लोगो जादो आंजोंबो होनना बुंदों सोरबा गोदान दंबा लोगो जानोनो खन्थाइ गयारिजोंबो लोगो जादो दे मोजां मिस्टार अशोकआ लाइक दानदों थेंक इउ मिस्टार गोजोननाय थाबाय निकुन्जाया मा होनखो मा खबर बाजै होनना सोंदों आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो आगै निकुन्जा नोंनिया माबोरै दं खिथाहरदो दे रजे जा मा होनखो ओइस मानो होननानै नायबाय आरो नायदि सन्तोषआ मा होनखो जोंहा मानि थाइस जाबाय नामा नोंना सरि मनिटाइज जाबाय नामा नोंना सोंदो औ आगै जाबायमोन सन्तोष आगै ओमफ्राय सोराङा जोंहा मा होनखो बाजै थाथ'दो आङो थाब मा होनखो
दाबसे जायगायाव थांनांगौ थाथ'दो नोंसोरहा आंखौल' साब खालामनो दाबावथों बयबो लोगोफोरा दे सनाफोर थाथ' नोंसोरहा होनना बुंबाय आरोना जोंहा सोराङा गैया दाबसे जायगायाव थांनोनो आरोना अके दे सोराङा गै ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा खबर बाजै ओंखि उमा होनना मिनिहरदो आरोना अके खबरा मोजां आंना जिउनां उमा मिनिबावबायसो आरोना अके उमावसो ओमफ्राय नोंनियालाय माबोरै जिउनां खबरा ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो सनजि दालि आलु टमेट' मटरसोमोन नोंहालाय ओंखि होनना सोंदो आरोना नोंहालायनो रजिया सोंफिनबाय सनजिबासो ओमफ्राय जिउनाङा जोंहा मा होनखो माजों मोनजाखो होनना सोंदो आरोना माजों मोनजाखो जाथ'वाखैनो जिउनां ओंख्रिया दालिसो बाजाराव थांनो मोनाखै फुजा जासोनानै होनदो ओमफ्राय जोंहा मा होनखो कबीरा त्रिपुरा में लेकर आ जीजू को बोला ओके लेके जाऊंगी जीजू को भी मैं पे जाऊंगी मतलब घूमने के लिए त्रिपुरा में कबीर ने मांगे जीजू ओके लेकर आओ ओमफ्राय क्या बोला जीजू को बोरो में क्या बोलो अच्छा क्या जीजू को बोरो में गुमै बोलते रे गुमै ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो हाय थाम्फै दुद्रुनाय साफा गोसोनि मानसि मा खबर ओरैसै आरोना अके जा एकदम जावख्लाब जोंहा जिउनाङा गैयाबो अके खबरा मा होनखो र' थाम्फै दुद्रुनाय ओमफ्राय मा खबरा मोजां दंथ'योब्रा जिउनां ओमफ्राय नोंनियालाय खिथादो दे ओमफ्राय र' खन्थाइया जोंहा मा होनखो औ दहाय नुखादों इउटुबाव होनना बुंबाय दहाय नुखादों इउटुबाव आदसा इउटुबाव नुदों आरोना अके खन्थाइ लोगो ओमफ्राय जोंहा बिरदाव मा होनखो बिजिनि फुजायाव नामा होनदो औ बिजिनि फुजायाव बिरदाव मैया थांदोंमोन ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो खन्थाइखौ आंखौ साब खालामनो होलाय बाजै जिउ होनो खन्थाइ लोगो नोंखौ मा होनो सोराङा साब खालाम थिनदोंमोन आरोना बेग हरगोननो दानो हरगोन आरो सोरां ब्रह्मआ खन्थाइ लोगो ओमफ्राय जोंहा सान्थसा मा होनखो आगैया लक्ष्मी मेलायाव बेरायनो फैयाखै नामा बाजैयालाय होनना मिनिदों थांदों मैया मा होनो सन्थस आगै सर्ट भिडिअ नागारदों आङो नायना होदो होनदो ओमफ्राय जोंहा निकुन्जाया मा होनखो सिनायदों नामा होनना सोंदों आरोना सिनायदों नामा बाजै दिनैसो आंहा होनना बुंदों नामखौ गोसोआव दङ निकुन्जा आंहा आगै ओमफ्राय गोबाव जाबायमोन ना नोङो फैयिया अके दिनै फैदों गोजोननाय थाबाय दे निकुन्जा ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बाय बिके किउट आंनि एलबि होलानो मालायनि एलबिबो बेरायला होनना बुंबाय बाय बिके किउट आं एलबि होलानो मालायनि एलबिबो बेरायला होनदो आदसा माने होला माने एलबि होला नोंहालाय मा जाखो एलबिबो बेरायला एलबिबो होला आरोना माने एलबि होआ मोखांखौनो क्लियार नुवाखै दानि एलबि बन्द जाबाय नामा नोंनिया मिस्टारनिया एमआरनिया दानो मा होनो बन्द नामा मोखांखौनो देखायाखै स्क्रिनल' देखायो मोखां देखायखांनानैसो बन्द खालामनांगौ मा होनो एलबिखौ ओमफ्राय जोंहा सन्थस आगैया होनना बुंबाय आरोना जिएमआ जोंहा मा होनखो आब' नोङो माहानि मा डिस्ट्रिक्ट रजेखौ साबस्क्राइब खालामना होबाय आं होनदों आब' नों माहानि मा डिस्ट्रिक्ट होनना सोंदों आंखौ सोंदों आरोना आङो मा होनो चिरां डिस्ट्रिक्टनि आगै जिएम ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनि आं बङाइगाव थायो जिएम आगै ओमफ्राय रजे नोंखौ साब खालामबायनो जिएमआ साब खालामना होबायनो सन्थसआ जोंहा मा होनखो कंग्रेचुलेसन बाजै होनना बुंबाय आरोना थेंक इउ आगै सन्थस गोजोननाय थाबाय नोंसोर गासिनिबो अननायाव माबा जाबाय आरोना सनाफोर ओमफ्राय जोंहा मा होनखो खन्थाइया बेसे मोनखो रेसखौ हा होनना सोंदों रेस आयु मा होनो मन'ल'सो जादों खन्थाइ फ्रेन्ड मोनाखै
ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो सन्थस साबदान कमेन्ट चेक खालामदो दे रिटार्न साब बेक खालामफिनबाय दे होनना बुंदों सन्थस आगै नोंखौ रजेया साब खालामफिनबायनो आरोना कमेन्ट हरबायनो कमेन्ट चेक खालामफिनदों ओमफ्राय जिउना जोंहा मा होनखो मोजां होनदों आरोना अके मोजां होनदों आरोना जिउनांना रमेशआ मा होनखो हाय बाजै बुंबाय हाय रमेश बिबोनां बिरदफोर बिरबोखोना बिरलांखोब्रा आफायालाय जोंहालाय बिरदआलाय खन्थाइया जोंहा मा होनखो ब्लु होलाय होना होदो होनना बुंबाय आरोना होबाय आङो दे ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो जिएमएक्सि आंबो साब खालामबाय दे सरि कबिर अके फरायखांबायना ब्लु होना होलायबाय जिएमएक्सि आंबो साब खालामबाय दे कमेन्ट चेक खालामदो होनना बुंदों कमेन्ट चेक खालामथिनबाय दे आगै जिएम जे रजे सनायाबो कबिरा मा होनखो गुमै बोला हा गुमै बोलते ओमफ्राय जोंहा बिरदआ मा होनखो मा मोनजानायनि ब्लु बोराब्रा आफि नोंलाय मा होनखो मा मोनजानायनि ब्लु बोराब्रा आफि नोंलाय ब्लु बोराब्रा दे आच्छा ब्लु नांगौ ना मा जाखोब्रा बिरद आफानोलाय बुजियासैलां मोनजानायनि ब्लु नांगौ नामा थब्लाया जोंहा मा होनखो फैलाय बाजै खामानि मावदोंमोन होनदों आच्छा फैला बाजै खामानि मावदोंमोन होनदों फैलायबाय बाजै खामानि मावदोंमोन होनबाय आरोना जोंहा थब्लाया अके आगै ओमफ्राय जोंहा सोनजिया मा होनखो आंजोंबो लोगो जादो दे होनदों आरोना सोरबा दंबा सन्जिबासुजों लोगो जानोनो लोगोफोर ओमफ्राय जोंहा बिदना मा होनखो बाजै सना माबोरै दं होनदों आरोना मोजाङैनो दं आङो आगै बि ओमफ्राय नों माबोरै दं खिथादो दे ओमफ्राय जोंहा सन्थसआ मा होनदों अके रजे नोङो कमेन्ट हरना दोन दे आङो दाहाय खालामगोन 2 मिनिट भिडिअ नायना खालाम दे होनना बुंदों रजे 2 मिनिट भिडिअ नायनानै साब खालामनो थिनदों आरोना सन्थसआ ओमफ्राय गाव दा खालामफिनगोननो कमेन्ट हरनो थिनदों ओमफ्राय कबिरा मा होनखो गुमै मा खालामो ना गुमै मतलब डिपार्टमेंट में काम करता है रे कबीर इसिकाया मान के हेलो सिस्टर हाउ आर यू बोला है हेलो सिस्टर इसिका मैं ठीक हूँ आप बोलो आप कैसे हो संजय मान के आंना चेनेल मोनसेया हाइटसो जाना दं माथो होनना बुंदों आंना चेनेल मोनसेया हाइटसो जाना दं माथो होनना बुंदों आरोना माने आंनियाव ना मा जाखो बुजियासै आङो हाइट माबानायखौथ' बोखारजोब्बायमोन आङो हाइटथ' जानाङामोन आंथ' मिथिला ओमफ्राय जोंहा थब्लाया मा होनखो जोंहा आंखौबो नायदो होनदों आरोना आंखौबो नायदो होनदों जोंहा थब्लाया सोर दं सोरबा जयेन जानोबा नैबे थब्लाजोंबो जयेन जानो हागौमोन जोंहा खन्थाइ लोगो थब्ला फाग्लाजोंबो लोगो जानो हागौमोन आरो नोङो ना सापर्ट मी आदैमोन होनदों जोंहा सापर्ट बिदों आरोना लोगो जालायनोनो सोर लोगो गैया लोगो जादो दे थब्लाजोंबो उमिदा मा होनखो त्रिपुरा में घूमने आएगा तो मेरे लिए क्या लाओगी बीके बोला अच्छा वो कौन था आप ही था क्या रे क्या खाएगा बोलो मिष्टी लेके जाऊंगी मैं क्या बोलते रे रसगुल्ला क्या क्या नाम है सबको लेके जाऊंगी मतलब ओमफ्राय जोंहा सन्थसआ मा होनखो सोर आंजों फ्रेन्ड गैया अन्नानै खालामदो 2 मिनिट भिडिअ नायना प्लिज होनदों आरोना सोर माने बे सन्थस SD अफिसियेलजों लोगो गैया मा होनो लोगो जानो थिनदों आरो ने 2 मिनिट भिडिअ नायनानै लोगोफोर ओमफ्राय जोंहा जिउनाङा अन अके थेंक इउ सन्थस आगै अन थेंक इउ मिस्टार राजामानखो फुजायाव गावसोरल' थांबाय आरो होनना बुंबाय आरोना औ फुजायाव जोंल' थांबाय सर्ट भिडिअ नाय दे मिस्टार लोगोफोरनिजोंबो नायनानै होदे मिस्टार हाय फन हरगासिनोलाय नै ओमफ्राय सन्थस आगैया दे नायगोन र' होनना बुंबाय आरोना सरि दा नायगोन र' होनना बुंबाय जोंहा सन्थस आगैया अके जिउनाङा मा होनखो महरा जेरै साफा गोसोआबो बिदिनो साफा ओरैसै जोंहा माबाया जिउनाङा
नंगौ नामा के नोंलाय मानसियालाय मा हेब्रोंलै होनदों जिउनां ओमफ्राय जोंहा जिएमआ मा होनखो आब' नोङो माहानि मा डिस्ट्रिक्ट खोन्थाहरदो दे आब' होनना बुंबाय आंखौ सोंदों नामालै मा होनो जिएमआ गैया आङो चिरां डिस्ट्रिक्टनि जिएम आगै चिरां डिस्ट्रिक्टनि आङो ओमफ्रायो आङो बङाइगाव थायो दे बङाइगाव ओमफ्राय मा होनखो बिया बे बाजै नांला थांबाय बाजै नानोल' आंखो नानोल' थांबाय नायनोल' थांबाय होनदों आरोना बाजै नायनोल' थांबाय ना मा होनखो बिया गै रजेया मा होनखो खन्थाइ साब खालामबाय दे कमेन्ट चेक खालामदो रिटार्न साब बेक खालामफिनगोन दे होनदों खालामफिन दे होनदों खन्थाइ लोगो नोंखौ रजेया साब खालामबायनो ओमफ्राय बेक हरनो थिनबाय आरोना बेक हरफिनदो दे लोगो रजेनो ओमफ्राय जोंहा सन्थस आगैया मा होनखो बबेयाव नायखो बिजिनियाव ना मा होनखो काजलगावआव नायखो बाजै होनदों आदसा बिजिनियावसो नायदों जों सन्थस आगै बिजिनियावसो थांबाय थाग्राखाय बिजिनियाव थांदों आरोना बिजिनियावनो एथ' फिर आरो काजलगावआवथ' माबायदि जायोबा आयु बिजिनियावनो देन्जार गथ'फोर लाबाथाय दिगदार जायो ओमफ्राय जोंहा बिरदआ मा होनखो बेवाइया नुसनासै नामा आंखौलाय होनना मिनिदों जोंहा बिरदावखौ नुसनासै नामानो बेवाइ बिरदआ होनबाय नै ओमफ्राय जोंहा जेया मा होनखो हाय गुड मर्निं होनबाय आरोना हाय मर्निं जे आगै ओमफ्राय जोंहा हमथे फाया अनार ना अके थेंक इउ हमथे फाय ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो थांनो बावदोंमोनलै नोंसोरखौ नागारना सरि थांनो बादोंमोनलै नोंसोरखौ नागारना होनना गाबदो आरोना आदसा थांनो बादों आरोना सोरां आगैया गाबबाय ओमफ्राय हमथाया जोंहा अन थेंक इउ रजेया जोंहा मा होनखो नुदों बेवाइ होनना मिनिदोंनो नुदोंनो रजेया मा होनखो आगै सोरां होनना हार हरबाय सन्जुआ मा होनखो अनारना अके थेंक इउ खन्थाइया मा होनखो दे खालामगोन रजे दे कमेन्ट हरना दोन होनदों आरोना दे खालामगोन रजे दा ओमफ्राय कमेन्ट हरना दोन होनदों दा खालामगोननो रजे ओमफ्राय जोंहा सन्थसआ मा होनखो दे आं नायगोन दे रजे सिस्टार होनना बुंदों रजे सिस्टार सन्थसआ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो रिल्स भिडिअआ गैया जादों आब' होनना बुंदों थेंक इउ जे आगै सोराङा जोंहा मा होनखो हाबफिनबायलां थांलां जेरावबो होनदों हाबफिनबाय आरोना अके थेंक इउ थांला आरो जेरावबो ओमफ्राय जोंहा सन्जिया मा होनखो खन्थाइ लोगो जादो दे आंजोंबो होनना बुंदों सन्जि बासुजों लोगो जानोनो खन्थाइ ओमफ्राय जोंहा सन्थसआ मा होनखो आंनोबो ब्लु होलाय होनना बुंदों आरोना होबाय आङो दे आगै ओमफ्राय जोंहा सन्जिया मा होनखो सोरां लोगो जादो दे होनदों सोरां लोगो जानोनो सन्जिजों सन्जि बासुजों ओमफ्राय खन्थाइया मा होनखो आङो थांबायथाय फैफिननो रोङा एलबियाव होनना बुंदों आं थांबाथाय फैफिननो रोङा एलबियाव होनना सोंबाय बुंबाय आरोना जोंहा खन्थाइ लोगोआ ओमफ्राय जोंहा मा होनखो थांबा फैफिननो रोङानो लोगोआ ओमफ्राय जोंहा बिरद'आ मा होनखो नुदोंबालाय माथो लानजायबो नाया खर'बो नायसनाखै फाग्लि फाग्ला होनना बुंदों नुदोंबा मानो लानजायखौबो ओमफ्राय खर'खौबो नायसनाखैनो बिरद'आ होनदों आरोना रजे बिरद'आ मिनिबाय ओमफ्राय रजेया जोंहा बेवाइ होनना मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा एमारा हाउ आर इउ होनबाय आरोना अके मेथिक हु एमार आप कैसे हो खन्थाइया जोंहा मा होनखो रजे नोंखौ साबस्क्राइब खालामनायसो माथो आगै होनदों रजे नोंखौ साबस्क्राइब खालामखानायसोनो खन्थाइया रजे बिजुआ जोंहा बिजु उनुआ हाय बेबि बोला हाय आरो ओमफ्राय मा होनखो हाय हाउ आर इउ बोला क्या रे बिजु मा
मैं ठीक हूँ रे आप कैसे हो बिजु ओमफ्राय जोंहा जि मामांखो जाय गोदान साबस्क्राइब खालाम जोबदो दे फ्रेन्ड्स आंबो नायै दा साबस्क्राइब खालामना होगोन होन्दों सोर गोदान दङ GM जों जयेन जादोनो ओमफ्राय दा बेबो माने नायै साब खालाम हरफिनजोबगोननो आरोना GM आ बुंबाय ओमफ्राय सन्जिया मा होनखो हाइट जाना दङ नोंनियाव प्रिति बासुआ होनना बुंदो आरोना आङो बोखारबायमोन खोमालाय ना बोखारनाय बायदि मोनबायमोन आं अके नायफिनगोन आङो र' ओइ दाखालि खालामनायामोन नामा ना आंथ' हमनो हायासै नोंसोरमोनखौ मा होनो सन्जिबासो प्रिति मा होनो जोमावाथ' फैयाखैमोन ना आंथ' प्रितिनोसो ब्लु होदोंमोन ओमफ्राय माबोरै प्रितिया हाइट माबोरै मा होनो जोमावा हाइट खालामखो आं हमनो हायासै आरोना ना नों मा होनो प्रितियानो जोमावनि नाम लानानै हाइट खालामखो ना माखो आं मिथियासै आरोना ओमफ्राय जोंहा प्रितिनि नामा हाइट दं होनना बुंबाय अके बिजुआ मा होनखो क्लाइमेट इन आसाम अके ओमफ्राय जोंहा रजिया मा होनखो नोंगौ नामा आब' खन्थाइ होनना बुंदों ओमफ्राय जोंहा अमिता मा होनखो नाहि बिके बोला अके नाहि बिके बोला ओमफ्राय दिनेशआ मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै सना होनना बुंबाय दिनेशआ ओंख्रिया जोंनिया दालिसो ओमफ्राय जाथ'वाखै आरोना बिरदावा मेसेज खालामबाय बिजुआ मा होनखो जा आइ लाभ इउ बेबि बोला हे अके आइ लाभ इउ टु होनदो अमिता जोंहा मा होनखो रिसुला नहीं बिके रसगुल्ला नहीं बिके दावला लेके आना मेरे लिए बोला है ओके अच्छा दावला खाएगा ओके मतलब दावला खाएगा मतलब क्या बोलते हैं दावला जागोन ओमफ्राय मा होनो जोखौ जाया नामा जोखौ सन्जय बासुआ ब्लु हो आंबो होनदो आङो मा होनो सन्जय बासु गाज्रि मोननो नाङा आं ब्लु होआ दे दानो हाइट खालामगोन ना नोंसोरो दानो जोमावना नों आफात्ता मोननाय नङा आङो सोर सासेया बिराद गाज्रि सोलियो आरोना बेबायदिबा गाज्रि मोननो नाङा दे सन्जय बासु सोरबा लोगो जानोबा सन्जय बासुजों माबानो हागोन दे नोंसोरो जयेन जानो हागोन दानो मा होनो जोमाव आगैयासो खालामगोन ना नों जोमावथ' फैयाखैनो ओमफ्राय आङो नोंनो ब्लु होयोबा नोंनो जोमावनि नाम लानानै खालामबा आं जोमावखौसो सानगोन ना आं हमनो हानाय नङा ओंखायनो आङो गाज्रि मोननो नाङा दे आगै मा होनो सन्जय बासु बिराद गाज्रि सोलियो आरोना दाख्लैबो बिराद मानसि मोजां माने बिराद मोजां सोलिदोंमोन आरो बाट बेयावनो बिदि जाना खालामना होबायना प्रिति बासु बे सन्जय बासुआनो प्रिति बासु ओमफ्राय गाज्रि सोलियो आरोना बिदिबा गाज्रि मोननाङा दे सन्तोषा मा होनखो बाजै र' दे ब्लुखौ अफ खालामफिनदोलाय दे आङो बेस्थ' र' दे दा होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो जानुआ हाय हेल' बाजै होनना बुंदों हाय बि जानु आगै जानुआ जा लाइक दोनबाय थेंक इउ गाखो जोंहा मा होनखो नोङो फुजायाव मोसानायखौ नायदोंमोन आङो बिमा होनदों थेंक इउ गाखो गोजोननाय थाबाय नायनायनि थाखाय खन्थाइया जोंहा मा होनखो आङो बयखौबो साबस्क्राइब खालामो नाथाय आंखौ खालामना होआ सोरबा होनदों आरोना मा बुंबावनो आरोना बे मा होनो बिदियावनो खालामखानांगौ दालाय लोगो सोर खालामदों सोर खालामाखै खन्थाइ लोगो ओमफ्राय जोंहा BMW आ मा बाजै होनना बुंबाय बिबोनां आं दे बुंदो दे जिउनाङा मा होनखो अननायजों बेखायनायखौनो माबा हेब्रांसो जालायबाय होनना बुंबाय ओमफ्राय जिउना आंना मिनिबाय आरोना अके मिनिबावबाय जोंहा जिउनाङा गैया जानुआ मा होनखो मा ओंख्रि बाजै होनदों ओमफ्राय ओंख्रिया जोंना दालि आरोना जानु
ओमफ्राय खन्थाइया मा होनगो बेखायनोथ' गैया दाबो आंनि चेनेला दावगानो हाला होनना बुंबाय आरोना मानसिफ्रा आरो साब खालामाबाबो साब खालामदों होनो सोरबा माबायाव आरोना मेसेजाव एलबियाव नङा खिन्थु एलबि बायदियाव आरोना भिडिअफ्राव कमेन्ट हरो ओमफ्राय जोंहा मिलना हाय सिस्टार वेयर आर इउ फ्रम बोला है ओके मिलन मैं आसाम से हूँ फ्रम आसाम ही मेरा सनजि अन अके थेंक इउ अन थानायनि थाखाय सनजि बिरदाव जामानखो आङो आदार खनजा हैनो बिरलांनोसै हाय आफि होनना बुंबाय अके दे आफा बिरदाव खनजा हैदो दे एसे होनदो खन्थाइया जामानखो साबस्क्राइब खालामनोसो रजेयाखौ होनदों साबस्क्राइब खालामनोसै रजेखौ होनदों दे खालामदो लोगो रजेखौ ओमफ्राय जोंहा रजेया बिदि नायबाय आरोना बिरदावा फोर बिरलांबाय जोंहा आफाया थांबाय नै ओमफ्राय जोंहा आदार खनजानो सन्जिबासु आरोना अके थेंक इउ ओमफ्राय जोंहा बिजुआ मा होनखो लाभ इउ हानि हनि अके रजेया मा होनखो अके खन्थाइ होनदों जानुआ मेसेज कार्ड अके जि एमा मा होनखो माला फैबावगोन आब' आङो एसे बिजि जाय गोदान साबस्क्राइब खालामना हैदो होनदों माला फैबावगोन आब' आङो एसे बिजि होनदों नों एसे बिजि आरोना सोर सोर दङ लोगोफोर नैबे जि एम जोंबो जयेन जादो दे साब खालामना होदो बेबो जानुआ जामानखो निउ फ्रेंड जयेन मी बोला हे जानु ने कौन हे फ्रेंड जानु गयारी से जयेन हो जाओ सोर दं लोगोफोर जानु गयारीजों लोगो जादो सोराङा मानखो साबस्क्राइब खालामबाय आङो सनजय अके सनजिबासुखौ नामा सनजयखौ साब खालामबायनो सोराङा सनजिबासुखौ ओमफ्राय जोंहा जानुआ मा होनखो जिबि रिटार्न हर आङो साब खालामबाय होनदों जिबि आगै नोंखौ साब खालामबायनो दे जानुआ ओमफ्राय नोङो रिटार्न हरफिनदो दे जिबि आगै जानु गयारिनो रिटार्न हरदो दे ओमफ्राय जोंहा खोरबि एमा मा होनखो मर्निं मेदाम जि होनदों आरोना अके मर्निं माने बि एम ओमफ्राय जों लाउरि दे अके हाय बोला अके हाय सनजिया मा होनखो अके सोरां र' हरफिनगासिनो आंबो होनदों हरफिनगासिनो सनजि बासुआ सोरां आगै ओमफ्राय जों लाउर अके किया काहा से हो बोला मैं आसाम से हूँ ओमफ्राय बिरजना जोंहा हाय होनदों आरोना हाय बिरजन आगै ओमफ्राय बिरजनो फंबाय हाय होनबाय रजे आगै अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा सनजिया मा होनखो आं खालामाखै आरो आंनि नेम लाना गुबुनसो हाइड खालामजोबदों सोरनावबा कमेन्ट थांला आंना होनना बुंबाय आरोना सोरनावबा कमेन्ट थांला आरोना फैदिनखालिनो फार्स्ट फैदोंमोन आंनाव बे प्रिति बासु आरोना फार्स्ट फैबाय ओमफ्राय बेयावनो खालामबायबो आरोना ओमफ्राय जोंहा बिनय अके नि गुन्दा गुड्डा क्या लिखा रे बिनया कौन रे बिनय रजिया जा इदि नायदो आरोना जिउनाङा अन थेंक इउ खन्थाइया मा होनखो अफिसाव सि हैदोंमोन होनदों आदसा अफिसाव सि हैदोंमोन होनना बुंबाय जोंहा खन्थाइ लोगोआ अके लोगो खोरबि एमा मा होनखो बेसे गोबाव जाखो एलबि फैनाया मेदाम होनना होनदों आदसा 10 15 बेसे जाखोमोनथाय ओमफ्राय दा खैथा जाखो 2 घन्टा जानोसै BM थब्ले जा मानखो सापर्ट मी बोला हे थब्ला ने कौन हे सापर्ट करो सनजिया मानखो आङो बेक खालामाखै बैसो आङो बेक खालामाखै बैसो आंनि नेमजों हाइड खालामना आंखौ बरनाम होदों दा
गुबुनाव थांनो हाला हाइट जाला जोब्बाय होनना बुंबाय आच्छा हाइट जाला जोब्बाय आरोना अके ओमफ्राय खन्थाइया मा होनखो थब्ला साबस्क्राइब खालामबाय आङो अन्नानै बेक हरदो होनदो आरोना थब्ला आगै नोंखौ साब खालामबायनो खन्थाइया ओमफ्राय बेक हरदो दे ओमफ्राय निखिला मा होनखो हाय बोला हाय निखिल ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिया दालिसो आगै मा बाजार खालामहैनो मोनाखै आरोना निखिला मा होनखो हाय बाजै लिखाखै आरो हा निखिल के हाय ओमफ्राय जोंहा केप्सम ऑन के सॉरी बट वेयर आर यू फ्रॉम मैम बोला अच्छा सॉरी क्यों बोला ओके मैं मतलब आसाम से हूँ फ्रॉम आसाम है ओमफ्राय जोंहा सन्जिया मा होनखो दे सोर लोगो खालाम आङो दा आंनि एलबियाव फैबा रिटार्न हरजोबगोन आं होनना बुंदों सोर मा होनो लोगो खालाम नांगौनो आरोना ओमफ्राय दा गावनि एलबियाव थांबा सन्जि बासुआ रिटार्न हरफिनगोननो लोगोफोर जिउनाङा ब्लु हर बाजै होनना बुंबाय हरबाय आङो दे जिउनां ओमफ्राय जोंहा लाउरिया मांखो you are so beautiful बोला है थेंक इउ ओमफ्राय निखिला मांखो बाजै মই मा सं समझ में नहीं आ रहा মই मा सं ओमफ्राय जोंहा रजिया अनार ना थेंक इउ आपि त्रिपुरा का है रे क्या ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो सन्जि बासु नोंखौबो साब खालामनोसै अन्नानै बेक खालामना होदो होनदों गावनि एलबियाव थांबासो बेक खालामगोन माने थांनांगौ आरोना ओमफ्राय साब खालाम सरि बेक हरफिनगोन होनदों खन्थाइ लोगो खन्थाइया साब खालामनोसैमोननो सन्जि बासु नोङो नै दा लगे बेक हरफिननांगोन दे होमबासो खालामगोन बियो खन्थाइ लोगोआ ओमफ्राय जोंहा मिगाया मा होनखो हाय होनदों ना हाय मिगा ओमफ्राय जोंहा सन्जिया मा होनखो अके खन्थाइ आङो नायनि भिडिअआव कमेन्ट हरगौमोन खन्थाइ होनदों ना कमेन्ट हरनांगौमोन खन्थाइ होनदों खन्थाइ लोगो कमेन्ट साब खालामनानै कमेन्ट हरनोनो ओमफ्राय नायनोनो आरोना हरफिनगोन सन्जि बासुआ खन्थाइ लोगो ओमफ्राय बिरजना मा होनखो रजे जाखांबाय नामा होनना सोंदों रजे जाखांदोंना जाखाङाखै बिरजना सोंदों नै ओमफ्राय जोंहा थब्लाया मा होनखो खामानि मावनानै नायनो मोनाखैमोन बाजै सना होनना बुंबाय अके जेबो नङा दे खामानियाबो गोनांना थब्ला आगै खामानियाबो मावनांगौ जायोना ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो औ जाखांबाय आङो बिरजन नोंहालाय होनना सोंदों जाखांबायनो बिरजन फंबाय ओमफ्राय नोंहालाय होनना सोंदों नै रजेया खन्थाइया जोंहा मा होनखो सन्जु आङो दाखालैनो कमेन्ट हरना लोगो जाहरखादोंमोन होनदों सन्जु बासु नोंजों खन्थाइ लोगोआ दाखालैनो कमेन्टबो हरदोंनो ओमफ्राय साबबो खालामखांबायमोननो नोंखौ ओमफ्राय नोङो बेक हरफिनदो दे दिनै सन्जु बासु माबानो खन्थाइ गयारिनो कमेन्टबो हरनाय दंखायोनो ओमफ्राय जोंहा खोरोना मा होनखो अन आई एम बेक बोला है अके अन है बेक अके थब्लाया जोंहा मा होनखो खन्थाइ नोंनिखौ साब खालामबाय रिटार्न मी होनदों खन्थाइ लोगो नोंखौ थब्ला फाग्लाया साब खालामबायनो ओमफ्राय बेक थिनदों आरोना ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो थब्ला प्लिज बेक हरफिनदो होनदों बेक हरफिनबायनो साब खालामबाय रिटार्न मी बेक हरफिनबायनो दे खन्थाइ ओमफ्राय खन्थाइयाबो साब खालामबायनो थब्ला नोंखौ ओमफ्राय बिरजना मा होनखो आङो जाथ'सो होनखो आङो जाथ'वाखै रजे मा ओंख्रि जानायमोन होनदों बिरजन फंबाया जाथ'वाखैनो रजे ओमफ्राय नोंखौ सोंदो आरो ना मा ओंख्रि जानायमोननो ओमफ्राय जिउनाङा अन थेंक इउ सन्जुआ मा होनखो खन्थाइ रिटार्न हरबाय आं होनदों खन्थाइ रिटार्न हरबायनो दे सन्जि बासुआ खन्थाइ लोगो चेक खालामहैदो कमेन्ट ओमफ्राय थब्लाया मा होनखो आंनि कमेन्ट फरायला नामा हो होनदो आइया फरायबोबायथ' थब्ला फरायबोगासिनो माथो आङो ओमफ्राय जोंहा खोरोना मा होनखो रजे गालि होनदों आरोना खोरोना रजेया जोंहा मा होनखो दालि आलु मटर बिलाथिसोमोन बिरजन होनदों
दालि आलु मटर बिलाइसोमोन बिरजन होनना बुंदों रजेया ओमफ्राय जा रजेया मानखो खोरोन होननानै इदि नायबाय आरोना ओमफ्राय जा थब्लाया मानखो आङो हरनि खन्थाइ होनदों आङो हरबाय खन्थाइ होनदों जा थब्लाया MFD बय अके जाबाय नामा आब' होनदों जाथ'वाखै आगै ओमफ्राय जिउनाङा अन थेंक इउ बिरजना मानखो गोथाव ओमफ्राय नुथारदों माथो गोथाव नुथारदों माथो रजे मोनबा जागौमोन रजे होनदों आरोना गोथाव नुथारदोंनो रजे ओमफ्राय मोनबा जागौमोन आरोना ओंख्रिखौ बिरजन फंबाया ओमफ्राय जा BM आ मानखो नायजोबनो समखौनो मोनला माथो होनना बुंबाय BM आ जेबो नङा दे BM ओमफ्राय जा गाखोआ मानखो आंबो बिजिनियाव दंफैयोथ' बिमा होनना बुंबाय आच्छा बिजिनियाव दं आरोना गाखो बर'आ मैया नुगौमोनलाय होनबालाय होनदों गाखो खोरोना मानखो जा आंजोंबो लोगो जा होनना बुंबाय खोरोनजोंबो लोगो जानोनो लोगोफोर सोर गोदान दं लोगो जादो दे खोरोन गेम ब्लगजों सिताया मानखो हाय होनबाय आरोना हाय सिता Danke. Iya. Sita hai bola oke Romesa मानखो कमेन्टखौ थाब नायबा जे होनना बुंबाय अके जिउनांगन थेंक इउ खोरोना मानखो रजे गालि मा ओंख्रि जाखो होनदों मा ओंख्रि जाखो होनो रजे खोरोना सोंबाय बिमा मानखो थांनोसै आङो मेडाम जि हायोबा दा हराव फैदो खनसे सम दिहुननानै होनना बुंबाय दिहुननानै नायनि र' BM मा जायो जागोन दे थांनोसैबा जेबो नङा दे रजेया मानखो खोरोन दालि आलु टमेट' मटरसोमोन नोंहालायना सोंबाय नोंहालायनो रजेया सोंफिनबाय खोरोन MFD आ मानखो खाटाना आब' क्या बोला रे ओमफ्राय जा थब्लाया मानखो सन्जि बासुआ आंनिखौ खालामाखै नामाथाय आङो खिन्थु बेखौ खालामबाय होनना बुंबाय सन्जि बासु नोंखौ थब्लाया साब खालामबायमोननो ओमफ्राय नों खालामदोंना खालामाखै खालामहरदो दे भिडिअ एसे नायनानै 2 मिनिटसो नायनानै खालामहरदो थब्लानिखौबो सन्जि बासु ओमफ्राय जा मानखो नरक देव वर्मा तुम क्या खाना खाया है क्या बोला है तुम क्या खाना खाया है क्या बोला है मैं खाना नहीं खाया है अभी नायरक देव वर्मा खबर कैसा है आपका बोलो जी मामान के जा माला LB फैबावगोन आब' दा एसे बिजि होनदों आच्छा माला LB फैबावगोन माने आङो दा मोनायाव टाइम मोनगोन ना मोना गाबोन फैगोन आङो GB आगै ओमफ्राय जा मानखो थब्लाया खन्थाइ आङो नोंखौ बेक खालामबाय होनदों खन्थाइ नोंखौ थब्लाया बेक खालामबायनो दे ओमफ्राय जा खोरोना मानखो जोंहा दालि ओमफ्राय ना भाजासो होनदों दालि ओमफ्राय ना भाजामोननो खोरोननि ओंख्रिया ओमफ्राय जा सन्जुआ मानखो थब्ला दा खालामगोन आङो र' LB आव फै रिटार्न हरगोन आं होनदों LB आव थांनो थिनदों गावनियाव सन्जि बासुआ थब्ला रिटार्न हरगोननो ओमफ्राय जिउनां अन थेंक इउ जा प्रसाद ओके हाय बोला ओके हाय रजिया मानखो जा गोथाव दे खोरोन होनना बुंबाय गोथाव होनदों आरोना नायरक देव वर्मा तू अभी क्या कर रही है बोला है मैं अभी मतलब कुछ नहीं कर रही हूँ आप लोगों से थोड़ा मतलब बात कर रही हो ओमफ्राय जा प्रशांत मानखो where are you अब्ला where you able to get the let's अरे इंग्लिश ने where are you from ओके प्रसाद where are you from बोला from आसाम है मतलब मैं आसाम से हूँ ओमफ्राय खन्थाइया मानखो जा जिउनां अननानै आंनिखौबो सापर्ट खालामना होदो होनदों आरोना
खन्थाइनिखौ सापर्ट खालामना होनोनो खन्थाइ लोगो जिउनां खन्थाइ गयारिखौ सापर्ट खालामनोनो जिउनां अन थेंक इउ थब्ले मानखो खन्थाइ नोंनि साब खालामनाय फैयाखै कमेन्ट खन्थाइ नोंनि साब खालामनाया फैयाखै कमेन्ट खालामना हरलाय होनदो खन्थाइ लोगो नोंनि साबा थाङाखैनो ओमफ्राय कमेन्ट हरनो थिनदों थब्लाया लोगो ओमफ्राय खोरोना मानखोजा माथो खालामदों रजे अखा हायाखै नामा होनना सोंदों मा खालामदोंनो रजे खोरोना सोंदों अखा हादोंना अखा हायाखै नामा सोंदों आरोना नायरोगना होनगो तुम खाय तुम क्या एस डी क्या पूछ रहा रे ज़्यादा समझ में नहीं आ रहा मेरे को नायरक खोन्थाया जामान के जिउनां अफिसियेल साबस्क्राइब मी चेनेल होनदों जिउनां अफिसियेल साबस्क्राइब मी चेनेल होनदों आरोना जिउनां खन्थाइखौ साबस्क्राइब खालामनोनो रजिया जामानखो खोरोन ओरैनो दङ उन्दुना एलबि नायना अखा हादों जोंनिथिंबो होनदों अखा हादोंनो रजेमोननिथिंबो खोरोन ओमफ्राय खन्थाइया मा होनखो दने सिस्टार दं नेन सिस्टार सर्ट रिल्सआव हरबायना आं होनदों सोरनि नेन सिस्टार सर्ट भिडिअ'आव हरबायना आं होनदों आरोना सर्ट भिडिअ'आव हरबायनो खन्थाइया ओमफ्राय जोंहा नायरोखोम आंखो कमल फंडा ना आता है क्या फंडा ने कमल फंडा ना आता है क्या क्या आता है समझ में क्या पूछ रहा है समझ में नहीं आ रहा है कमेंट नहीं आता है क्या कमेंट नहीं आता है क्या कमेंट ओके कमेंट नहीं आता है क्या पूछ रहा है क्या कमेंट ओमफ्राय जोंहा जि मामानखो दाबो साथामल' आङो साबस्क्राइब खालामदों एसे थानायफोरा खालामाखै आरोना दाबो साथामल' साब खालामदों आरोना ओमफ्राय माखासे थानायफ्रा साब खालामाखै आरोना सोर दं नैबे जि बिजोंबो लोगो जादो दे सनाफोर ओमफ्राय जोंहा खुंगा 217 मानखो हाय होनदो आरोना हाय खोरोना मानखो नंगौ नामा रजे होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिरजन फंबाया दे आब' दा मोनायाव फैफिन होनना बुंबाय दे बिरजन फंबाय सोलाबाबा ना खामानि दं नामा ओमफ्राय जोंहा रजेया मानखो खोरोन होनना बुंदों ओमफ्राय जोंहा खुंगाया मानखो आप नाम क्या है आपका नाम क्या है अच्छा मेरा नाम विश्वकवि है नायरोगा मानखो आपका गाँव किधर है मेरा गाँव मतलब बङाइगांव में नायरक देवा वर्मा आसाम बङाइगांव ओमफ्राय थब्लाया मानखो रिटार्नल' फैफिननो होग्रो खालामगोन दे रिटार्नल' फैफिननो नोंगौ खालामगोन दे होनदों आरोना ओमफ्राय रिटार्नल' फैफिननो होग्रो होनदोंना ओमफ्राय मांखो खन्थाइया आरोना थेंक इउ जोंहा मा खबरा हाथै मा हरखो होनदो मा खबरा मा खबरलै मा खबर ओमफ्राय जोंहा मांखो खोरोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो गाइसमोन लोगो जा होनना बुंबाय खोरोननि चेनेलखौबो साब खालामदोनो लोगोफोर लोगो जादो दे ओमफ्राय जोंहा थब्लाया मानखो नायरो खालामबाय आंनिखौबो खालामदो दे साब होनना बुंबाय आच्छा नायरोखौ नायरक देव वर्मा आपको मतलब थोबला फागला ने साफ किया है आपका भी अगर चैनल है तो बैक दीजिए रिटर्न बैक दीजिए उसको नायरक आपको मतलब साफ किया है उसने
थब्ला फाग्ला ने ओमफ्राय जा मा खबरा आयु मा हरखोहाय होनदो ओमफ्राय जा मा मनज मा खबर होनदो ना खबरा मोजां आंना नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जा खन्थाइया मा होनखो कमेन्ट हरबाय थब्ला दा नायथारोना सर्ट रिल्सआव सर्ट रिल्सआव नाय होनदों आरो ना कमेन्ट हरबायनो ओमफ्राय सर्ट रिल्सआव नायनो थिनदों खन्थाइया हरबायनो कमेन्ट ओमफ्राय जा थब्लाया अन आरो ना अके थेंक इउ खन्थाइया जा मा होनखो फैबावदो फुजा नायनो होनदों फुजाया माला जोबगोनथाय खनसे नायनोसै एबार फिसालाखौ लांलायला होनदों खन्थाइ लोगो खनसे थांबावनोसै आरो ना नायनि र' थांनाय जायोना जाया ओमफ्राय जा मा होनखो थब्लाया आंनिया बारायलानो साबा होनना बुंबाय थब्लानिया साबा बारायलानो आरोना ओमफ्राय जा नायरोगा मा होनखो आप किया शादीशुदा है क्या बोला हाँ मैं शादीशुदा हूँ बच्चा है मेरा एक बच्चा भी है नायरो देबा बोरमा ओमफ्राय जा थब्लाया मा होनखो खालामलायदो दे होनदों खालामलायदो दे होनो लोगोफोर मा खबरा हार्ट हरबाय आरो ना मा खबरा हार्ट हरबायलै थेंक इउ सोरनो हरखो होनदो ओमफ्राय जा रजाया अन थेंक इउ खन्थाइया जा मा होनखो खोरोन आंजोंबो लोगो जादो होनदों खोरोन खन्थाइजों लोगो जानोनो खोरोन फंबाय खन्थाइ गयारिजों ओमफ्राय जा सनजित देबबर्मा हेलो ब्रदर बोला है हेलो ब्रदर किसी से बात किया है क्या रे ओके सनजि हेलो मा खबरा हार्ट हरबाय आरो ना ओके थेंक इउ नायरोगा मा होनखो मेसेज कार्ड अके मा खबरा आं सोर होनना बुंबाय आं सोर जाखोबो अके सोर जाखोबो दा गिलायलांफैनोसै माबा ब्लु होनो सिनायाबाथाय सोर जाखोब्रा ओमफ्राय थब्लाया मा होनखो ओके बाय नायरोग बेला हिन्दी होनो बोला हिंदी से बोला ओके बाय नायरोग बोला हिंदी से बोला है ओमफ्राय खोरोना मा होनखो खन्थाइ गयारि आङो दंखायो नोंजों होनना बुंबाय खन्थाइ लोगो दंखायोनो नोंजों खोरोना ओमफ्राय मा खबरा मिनिदो मा खबरा मिनिबाय आरोना गिनायखौसो मिनिखो ना माखौ मिनिखोब्रा होनदो नायरोगा मा होनखो जोंहा कमेन्ट हिंदी से बोले सबका कमेन्ट बोला अच्छा सबका कमेन्ट हिंदी से बोलना है आं सोर दे होनदों नों सोरमोनलाय नों सोरमोन दे खिथा दे नों सोरमोनलाय बुंबा बुंनानै नंगौना नङा बेबा आं साननायाबा होनदो ओमफ्राय मिनिबाय आरोना इदि होननानै मिनिबाय थब्लाया मा होनखो जोंहा सोर आंजों साब खालामजायाखै खिन्थाना हरदो दे होनदो सोर मा होनो थब्लाजों साब खालामजायाखै खिन्थाना हरदोनो साब खालामसै आरोना बियो ओमफ्राय मा खबरा अपि अके माबा गोबाव जाबायमोन ना नोङो बा दिनैसो फैबाय आरोना नोङो मन' जाबाय नामा मन' जाबाय नामा मा होनो मा खबर खिथाहरला माथो नोंलाय मन' जाबाय नामा मोनथिलानो नोंनिखौ अबिनास मा जाखो नोंलाय होनदो ओमफ्राय जोंहा जिउनाङा मा होनखो बाजै आङो ओंखारथ'बाय होनदो दे ओमफ्राय जोंहा थब्लाया मा होनखो
आंखौबो खालामदो होनदो बेनिफ्राय आंखौबो खालामदो होनना बुंबाय जोंहा थब्लाया ओमफ्राय जोंहा माया मागो डिसेम्बर टाइम होदोंदो एटसा डिसेम्बर नभेम्बर डिसेम्बर अके ओमफ्राय जों निरासा हाय बोला हाय निरास मा खबरा माखो बिजिलै होनदो बिजि आरोना अके मा खालामदों ओमफ्राय दालाय ना खामानियाव दं नामा मा हो अफि ओमफ्राय खोरोना मानखो रजे गालि होनना बुंदो खोरोना निरासा मानखो सोनिया आयु boleh nang ओमफ्राय जामानखो थब्लाया सोर सोरना चेनेल दङ खन्थाइना खिन्थाना लाहर होनदो सोरना चेनेल दङ खिन्थाना लाहर होनदों जोंहा थब्लाया साब खालामनोनो ओमफ्राय मा खबर माखौ बिया अफिस वार्क सिरि नायगासिनो होनदों सिरि नायबावदो आरो नोङो ना अके सोरबा लाइक होनो बावदोंबा लाइक होदो दे सनाफोर किसने अगर लाइक देना भूल गया है तो मतलब लाइक करके दीजिए गाइस लोग दे अफिसाव दंबा ना नोङो बिजिबालाय मा होनो अफि ओमफ्राय जोंहा रजाया मा होनखो आं सर्ट भिडिअ होदोंब्रा नायदो एसे खनसे मा होनो अफि ओमफ्राय जोंहा रजाया मा होनखो बुं दे खोरोनदों जोंहा रजाया बुं दे खोरोन होनबाय गाखोआ जोंहा मा होनखो मोसानो रोङा होनना थिंगायलायबाव मा लिरखोहाय होनदो थिंलायबाव होनबाय रोङा होनना थिंलायबाव होनदों थिंलायबाव होनदों आरोना मोसानो रोङा होनना थिंलायबाव होनदों थिंलायबाव बुजासै हां गाखोमा थिंलायबावलै रजेया जोंहा मानखो हाय होनबाय आरोना खोरोना मानखो माथो सिरि नोंलाय रजे गालि होनना बुंबाय जोंहा खोरोना ओमफ्राय मा खबरा बाय दे होनना बुंदो अके दे बाय मा होनो अपि बाय ओमफ्राय जोंहा दशरथआ मांखो जा हेलौ आब' होनबाय ना हेलौ आगै दशरथ मा खबर रजेया जा मांखो सिरि नङा दे खोरोन ना मिनिदो सिरि नङानो ओमफ्राय जा थब्लाया मानखो रावबो चेनेल गोनां गैला नामा होनना बुंबाय रावबो चेनेल गोनां गैला नामानो गाखोआ मानखो थगायलायबावो होनना बुंबाय मोसानो रोङालै गाखो बर' होनदो ओमफ्राय दशरथ बुंबाय मांखो ओंखाम जाबाय नामा आब' होनदो जाथ'वाखै आगै आयु बयने ओमफ्राय जोंहा खोरोना मोनखो नोंगौ नामा रजे गालि होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा दशरथ फंबाय ओंखाम जाखांबाय नामा ओमफ्राय माथो जाबा नामा आब' होनदो जाथ'वाखै आगै ओमफ्राय दशरथआ माथो ओंख्रिमोन आब' होनदो ओंख्रिया दालि आगै जोंना बाजार खालामहैनो मोनाखै आरोना ओमफ्राय खोरोना मानखो संगिता आब' होनदो संगिता आब' संगिया थांबाय मामा खोरोन दहायनो थांबाय नामा ओमफ्राय जोंहा जि मामानखो थब्ला फाग्लाया आंनिखौबो खालामदो खालामाखै
आंनिखौ होनदो थब्ला फाग्लाया आंनिखौबो खालामदो खालामाखै आंनिखौ होनदो थब्ला आगै GM निखौ साब खालामनोनो ओमफ्राय बेक हरफिनगोनदां बेबो खालामलायदो दे सानैजों GB दे GB निखौ थब्ला साब खालामनोनो आरोना अर्गेन अन मेम organ on ma'am okay organ too okay on hey okay thank you ओमफ्राय जोंहा फंबाया मा होनखो नार्जारिया काजलगावआव लक्ष्मी फुजायाव थाङाखै नामा आब' होनदो मैया बिजनियावसो थांदों जोङो दसरा आगै बिजनियाव थांबाय आरोना मैया ओमफ्राय काजलगावआव थांनाय जायासै ओमफ्राय खोरोना मा होनखो थब्ला आंनि थब्ला आंनि चेनेलखौ लिरदोंमोन आरोना अके आंनि चेनेलखौ खालामदो होनना थिनदोंमोन ना खोरोना अर्गेना मा होनखो जा सटु केदेर हे होनना बुंबाय सटु केदेर हे अच्छा सटु स्कुल में है अर्गेन अपि ओमफ्राय जोंहा दसरदा अन होनबाय आरोना अके थब्लाया GM खालामबाय होनदों खालामबायनो GM नोंनिखौ थब्लाया खालामबायनो दे ओमफ्राय GM रिटार्न मी होनदों रिटार्न हरफिनदो दे GB आगै नोंखौ थब्लाया खालामबायनो ओमफ्राय रिटार्न हरनो थिनफिनबाय दे ओमफ्राय अर्गेना मा होनगोन आच्छा गैया गुड बोला अके डान बोला अके ओमफ्राय जोंहा खोरोना मा होनखो थब्ला आंनि चेनेलखौबो खालामदो होनदों चेनेलखौ मा होनो खोरोननि चेनेलखौबो खालामनोनो थब्ला खोरोननि चेनेलखौबो बानायनोनो आरोना ओमफ्राय जोंहा दिपेना मा होनगो हाबा जादोंना जायाखै नों आब' होनदों आच्छा आङो हाबा जाबाय आगै दिपेन ओमफ्राय अर्गेना मा होनखो मैम 10 मिनट ब्रेक टाइम में आपका फिलिपी अटेंड करने आया हूँ हाँ बोला ओके थैंक यू 10 मिनट में ओके 10 मिनट मतलब टाइम मिला है ओके ऑर्गेन बोल के रोजे ने इसे देखा और सुबह से देखा है आपको ओमफ्राय जोंहा दसरा फंबाया एलबिस स्क्रिन नायबाय थाय MB आरो जा थाब जोबखायो आब' होनदों जोबो आरोना आगै MBया थाब जोबो अके अर्गेना मा होनखो जा आस रोजे आया नहीं है क्या आज रोजे आया नहीं है क्या बोला है रोजे है काफी टाइम हो गया रोजे पी है आज ऑर्गेन आपको आवाज दिया है रोजे ने देखो ओमफ्राय जोंहा दिपेना मा होनखो मा मावो आब' गुमैया आच्छा नों गुमैया डिफेन्सआव मावो आगै ओमफ्राय जोंहा थब्लाया मा होनखो खोरोननिखौ नुवाखै आं होनना बुंदों खोरोननिखौ नुवाखै आं होनदों आच्छा खोरोननिखौ नुवाखै खोरोनखौसो नोंसो साब खालामनांगोन खोमालै मा होनो थब्ला आगै ओमफ्राय खोरोना बेक हरगोन खोमा खोरोना मा होनो ब्लु गैया नामा खोरोननिखौ नुवाखै आं होनना बुंबाय नै थब्लाया खोरोन ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनगौ OMG रोजे का नाम लेट हे अपि आया नाम लेट हे
लेट ही आई गया बोलके हास रहा है थब्ले मानखो जा आंनियाव कमेन्ट खालाम होनना बुंबाय कमेन्ट खालामनोनो थब्लानो ओमफ्राय जा दस्रा रागे मागो अके हाय हाय अखा हायाखै नामा आब' होनदों ना अखा हायाखै आगै जोंनाव दहाय एसे थाइदोंमोन जों स्कुलाव दोनलांबा न' सिङाव थानायखाय फात्ता मोनलायासै फिसालाखौ स्कुलाव दोनलांबा फुङाव एसे थाइदोंमोन आरो ना दशरथ फंबाय रोजिया जा ऑर्गेन बोल के हंस रहा है ब्रोकेना अच्छा भाभी जी नमस्ते लंदन से बाबा बोल के ऐसा देख रहा है ओके देवर जी ब्रोकेन देवर जी ऐसा देख रहा है ओमफ्राय जा दिपेना मा होनखो ब्रोकेन क्या खबर है ओमफ्राय जा दिपेना मोजां आब' आं नायनो सोलाबब्ला आब' बायबाय होनबाय दे दिपेना आगै बायबाय दे जेबो नङा सोलाबाबा ओमफ्राय जा ब्रोकेना मा होनखो आच्छा भाभी जी क्या हाल है रे बाबा आपका अच्छा मेरा अच्छा है रे हाल चाल ब्रोकेन आपका बोलो आप कैसे हो शॉर्ट वीडियो देखो मेरा ब्रोकेन आज मैंने मतलब शॉर्ट वीडियो दिया है अपलोड किया है ऑर्गेना मन के रोजे को क्या बोला था मैं बता नहीं ना देखना रोजे रोजे ऑर्गेन ने बॉक्सिंग कर हाँ बॉक्सिंग करना रे बॉक्सिंग कर रहा है तुमको रोजे को क्या बोला था मैं बता नहीं ना देखना रोजे बोला है ओमफ्राय दशरथआ मा होनगोन फंबाय आब' आङो नोंनि एलबि स्क्रिन निफ्राय ओंखारलांथ'नोसै दे दे फंबाय जेबो नङा दे थेंक इउ सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय फंबाय रोजिया मा होनखो ऑर्गेन बोल के रो रहा है देखो रोजे ने रो रहा है रे ब्रोकेना मा होनखो मैं अच्छा है रे बाबा आप कैसे है बोला आप अच्छा है मैं भी अच्छी हूँ ब्रोकेन देवर जी ऑर्गेना रोजे बोल के ऐसा देखा रे ऑर्गेन की ओमफ्राय ब्रोकेना मा होनखो लाइक डान दे रे बाबा बोला थैंक यू ब्रोकेन देवर जी लाइक देने के लिए नयन दैमारिया मा होनखो हेलौ होनबाय आरोना हेलौ नयन आगै ओमफ्राय नयना मा खालामदों होनदों जेबो खालामाखै आगै ओमफ्राय एसे रायलायदों आरोना मा खबर होनबाय खबरा मोजाङै दंथ'यो ओमफ्राय अच्छा भाभी जी आज किया है रे बाबा दोपहर का खाना बोला है हमारा कुछ नहीं रे कुछ भी सब्जी नहीं है दाल है ब्रोकेन देवर जी ओमफ्राय नायाना मा होनखो जा ओंखाम जाबाय नामा जाथ'वाखैनो ओंखामखौ ओमफ्राय मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया दालि आरोना ओमफ्राय रोजिया जा एसे देखा रे रोजेपि अब ऑर्गेन ने रोते रहो तुम कंजूस बोल के ऐसे किया रे रोते रहो तुम बोला ब्रोकेना मन का शॉर्ट वीडियो अपलोड किया है क्या अरे बाबा बोला हाँ देखो शॉर्ट वीडियो अपलोड किया है ओमफ्राय जा रोजिया ऑर्गेन बोल के हंस रहा है रोजे ने मालानि आलु मोनब्रा बेलाय होनदो ना मोनानिमोन आखायावसो हाबबाय नै आयु बोरदो दिसुन ओमफ्राय जोङो Maptuna, अच्छा
masih ayu क्या ले रहे मपटूना ने क्या लिखा रे आंसर ayu समझ में नहीं आ रहा बजा ऑर्गेना मान गया आज तो रोजे का एमबी खत्म नहीं हुआ है क्या बोला है उसे बोल के मतलब हंस रहा है ऑर्गेन ने ओमफ्राय ब्रोकेन ने क्या बोला अच्छा भाभी जी हम नाइट में देखेगा रे बाबा ठीक है अभी मेरे टाइम नहीं है रे बाबा बोला ओके ओके ब्रोकेन देवर जी ठीक है ओमफ्राय खोरोना मानके हेलो गाइसमोन माथो सिरि होनदों गाइसमोन माथो सिरिनो खोरोना होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा मापटुना मानके हेलो बोला ओ हेलो हेलो कैसे हो रोजा मन के एमबी खत्म हे बाबा ऑर्गेन बोल के हंस रहा है एमबी खत्म हो गया बोला रे रोजे ने ऑर्गेन ऐसे बोल के हंस रहा है रोजिया खोरोन होननानै मिनिबाय आरो ने ओमफ्राय मापटुना बाय बोला ने ओके बाय बाय ओमफ्राय ऑर्गेन रोजे बोल के हंस रहा है जी एमा जामानखो बेसां गोबाव थाबावगोन माथो जोबा दाबो आब' होनना बुंदों जोबसै नै थांनोसै आंबो फिसालाखौ लायनो जिबि आगै ओमफ्राय खोरोना मानखो रोजे मिस इउ होनदों आरो ना नै खोरोना ऑर्गेना मानखो रोजे अब तुम भी खत्म हो जाओ बोल के हंस रहा है तुम भी खत्म हो जाओ बोला रे ऑर्गेन ने बोल के हंस रहा है एमबी खत्म हो गया ना तो तुम भी खत्म हो जाओ बोला ऑर्गेन ने ब्रोकेन ने क्या बोला हाँ ऑर्गेन और दी रोजे दिल में खुश खुश हो रहा है क्या रे बाबा बोल के हंस रहा है ब्रोकेन देवर जी ने ओमफ्राय जोंहा रोजे ने क्या बोला खोरोन यूट्यूब बोल के हार दिया है खोरोन रोजे ने यूट्यूब बोल के हार दिया है रोजे ऑर्गेन बोल के हंस रहा है और ऑर्गेन ने क्या बोला नहीं ब्रोकेन यार ऐसा कुछ नहीं बोला ऑर्गेन ने क्या करूं हाय कुछ कुछ होता है ना ऑर्गेन ऐसा कुछ नहीं है लेकिन ओमफ्राय मान के खोरोना थैंक यू बोल के लाभ दिया है रोजे को और रटना हाय ना हाय रटन कैसे हो रोजिया जा ब्रोकेन बोल के हंस रहा है राजा मन गो ऑर्गेना रोजे ने मुझे दिखाई ने देखिया मुझे देखा क्या बोला रोजे ने मुझे थोड़ा ब्रोकेन धोखा देखी ब्रोकेन हियर बोल के मतलब रो रहा है ओमफ्राय रोजे ने हंस रहा है ब्रोकेन ने बोला अच्छा भाभी जी हम जा रहे हैं बाबा बोला ओके ब्रोकेन देवर जी जा रहा है ओके सन्जया मानखो मोना बाजारनि केमेरायालाय नोंसो गिदिंना सोरबा फिदिं होदोंमोन बाजै गावदां होनना बुंदों आदसा गाखोनानैल' थानांगौ आरो ना केमेरा स्टेन्ड दं आरो ना केमेराया हारसिं माबायो मा होनोथाय बिदिखौ
नोङो गेजेराव गाखोनानै थानांगौ आरो ओमफ्रायो केमेरा ओरैहाय स्टेन्ड दं आरोना बे गाखोग्राजोंहाय जयेन ओमफ्राय बेखौ मा होनो खनसे ओरै नारना होनानै केमेराया ओरै गिदिंबाय थायो आरोना गल गल जेरै फांखायाव खानानै फांखाया गिदिंबाय थायोना बिदि आरोना ओमफ्राय नोङो एसे माबा खालामबाबो बिराद मोसानाय नुयो आरोना इखौ एक्टिं एसे एरै एरै खालामबा बेखौनो मोसानाय नुयो ए माथो थ' थांखो र' मानो बाजारनि केमेरा आच्छा केमेराया आंनिनो मोना बाजारनि केमेराया आंनिनो सनजया मबाइला आंनिनो ओमफ्राय मा होनखो रोजिया ऑर्गेन बोल के रो रहा है ऑर्गेना मा होनखो बीके मैम मेरा नाम आप ब्रोकन हियर रखना बेदे बाफेदागा बटेगा हा बोला ओके खोरोना मा होनखो अ रजे आंखौ बावगोनसो नामा होनना बुंबाय अ रजे आंखौ बावगोनसो नामा होनबाय रजेया बेवाइ होनना मिनिबाय ओमफ्राय जोहा आसिका हेल' होनदों ना हेल' आसिक ऑर्गेना मा होनखो कुनजुक्स रजे बाव होनदों कुनजुक्स रजे बाव बोला ओमफ्राय जोहा रतना मा होनखो आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ सनजया मा होनखो थार फाग्लिलाय नोंबो बाजै गावदां होनना बुंदों आरोना फाग्लिलाय नोंबो बाजै गावदां होनबाय सनजया बर'केना अच्छा भाभी जी हम एक आईडी से आखे लाइक करे जाएगा रे बाबा बोला है ओके एक आईडी से आ जाओ ओके गाइस ओमफ्राय मा अच्छा मैं एक जगह से करके ओमफ्राय रेटना मा होनखो जा टाइटेल क्या है दीदी बोला टाइटेल बसुमतारी है मेरा रतन बसुमतारी टाइटेल है ओमफ्राय जा सनजया मा होनखो मैसो बेवहाय गावखौनो मोनदोंना मोनाखै नों बाजै गावदां होनदों मैसो मा जाखो बिलाय बोरमाना मैसो जाखोलै सनजय बेवहाय गावखौ बिदि आरोना बिदि मोनदोंना मा होनखो बिदि बेवहाय गावखौनो मोनदोंना मोनाखै नों बेवहाय गावदां होनना सोंदों आरोना मैसो ना मा हरखो मैसो बायदि मोनदों ना मोनाखै होनखो ना माखोलै जोंहा सनजय फंबाया रजेया मा होनखो जोहा खोरोन मानो बावनो बाव दे होनदों खोरोन मानो बावनो बाव दे होनदों बावा दे होनदों आरोना बावानो खोरोन ऑर्गेना मा होनखो जा रोजे मैं मर जाऊंगा आप बोला रोजे मैं मर जाऊंगा आप बोला है ऑर्गेन ने ओमफ्राय जोहा सिंगेला मा होनगो आच्छा बाजै सोरमोनलाय नों होननानै इदि नायदो आरोना आं सोरमोन दे होनदो आं बिके होनदो सिंगेलागै ओमफ्राय जोहा ऑर्गेना हंस रहा है रजिया जा ऑर्गेन बोल के हंस रहा है ओमफ्राय जोहा रजिया मा होनखो बेवाइ होननानै मिनिबाय आरोना बेवाइ होनना मिनिबाय रजिया ओमफ्राय मानाखैलाय होनदों मानोखैलाय होनदों बेवाइ मानाखैलाय होनना बुंबाय आरोना जा बेव रजिया सिंगेला मा होनखो बाजै बिखे लाइकल' होनो फैबाय दे होनबाय दे थेंक इउ सिंगेल आगै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोहा सनजया मा होनखो गरायसोमोन नाथाय उदै खिप लानजाय गैया जि जाबायना होनना बुंदो
गावखौ गराय बायदि होनलायबाय नामा अके गराय बायदि मोनलायदोंथ' आरो गराय बाब्राब होनदो एसे बाब्राबबानो बाब्राबनाय नुखायो होनलायदो मोजांथारब्रा होनदो गाखोनो ओमफ्राय जोंहा मा होनखो सिंगेला मोजां खोनायासैलै होनदों मोजां खोनायासैलै होनना बुंबाय मोजां खोनायासै होनदों जों मोजां खोनायासैलै बाजै बिखेसो होनखोना बिखासो होनखो नोङो बिखासो होनबायब्रा आङो होनदो सिंगेला गै बिखा आङो होनदो बिखा बिख्लो सिंगेला गै रजेया जोंहा मा होनखो मा लिरदों मा थांदों सुनि फाफि आखाइया बेवाइ होननानै मिनिबाय जोंहा बिदिनो जायो दे मिस्टेक जायो जारलासो रजेयाखै जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया लाइक दान दे बिमा होनबाय थेंक इउ सिंगेल फिफा गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो आगै सिंगेल मा ओंख्रि जाखो ओंखि होनदों मा ओंख्रि जाखोनो रजेया सोंदों आरोना सनजया जोंहा मा होनखो मेम्बारशिपआव मासां बुरजा नङा बाजै बाला होनबाय नोंना बाजै बाला होनदों मेम्बारशिपआ मासां बुरजा नोंना बाजै बाला होनना बुंदो बाला होनना बुंबाय आरोना जोंहा आदसा मेम्बारशिपआ गिबायसो होनबा सनजयाखै ओमफ्राय जोंहा मा होनखो सिंगेला आब' रजे आंना ओंख्रिया दालि ओमफ्राय भिन्दि दाउदै ओमफ्राय दाउदै आमलेटसोलै नोंहालाय होनना सोंदों सिंगेला गैनिया मालाय मा होनो दालि भिन्दि ओमफ्राय दाउदै आमलेटसोनो रजे आगै गोथाव आरोना ओमफ्राय अरगेना जोंहा मा होनखो आज मॉर्निंग में रोजे का एलबी में आया था मैम एक बार भी शक्ल नहीं दिखाया इसलिए आज मेरा पूरा दिन खराब हो गया है बोल के हंस रहा है अच्छा ऐसा क्यों किया रोजे सिस्टर शक्ल थोड़ा दिखाना था थोड़ा दिखाने से अच्छा हो जाता ना गुस्सा हुआ मतलब ऑर्गन का क्या हो गया बुरा हाल हो गया मॉर्निंग का ओके ओमफ्राय जोंहा मा होनखो मेब्लाया बाजै गावदां होनदोंना दे बुंदो दे बिबोनां गोजा कुसुमा अन होनदों थेंक इउ कुसुम अन थेंक इउ आया कमेन्टआ इयाव दावखोआसै इयाव जालायब्रा मा जाखो लाइक दान फरायबाय ओमफ्राय आसमिया रानबाय बाजै होनबाय आरोना कुसुम अन थेंक इउ कुसुमन थेंक इउ लाइक होबाय होनबाय थेंक इउ लाइक होनाय गोजोननाय थाबाय कुसुमन थेंक इउ सनजया मा होनखो नङालै सर्टकाटफोरखौ बारा बुजिया माथो नोङो बाजै गावदां होनदों बुजियाथ' आरो आङो मा होनो सनजयाखै ओमफ्राय मा होनखो रजेया आगै सिंगेल गोथाव दे बेनो ओंखि आंना दालि आलु ओमफ्राय टमेट' मटरसोमोन ओंखि होनदों आरोना आगै सिंगेल होनदों आरोना जोंहा खिथाहरबायनो ओंख्रिखौ बेनो गोथाव दे होनदों ओमफ्रायो आंना दालि आलु ओमफ्राय टमेट' मोननो रजे मोननियाबो दालि आलु टमेट' ओमफ्राय मटर मोननो आरोना ओंख्रिया रजे सरि सिंगेला गै कुसुमा अनदों थेंक इउ कुसुम अन थेंक इउ सिंगेला मा होनखो बेनो गोथाव जायो दां फाग्लिनो होनदों बेनो गोथाव जायो दां फाग्लिनो होनबाय जोंहा सिंगेला गैया सनजया बिदि देखायबा मा होननाय जायोलै बाजै गावदां होनदों होद आं मिथियालै बिदिखौ मा होननाय जायो खिथाहर दे सनजय होनबासो मिथिसिगोन आङो दिनैनिफ्राय मा होननाय जायोबा ओमफ्राय जोंहा रजेया मा होनखो अर्गेन बलके हास रहा है और हार दिया है सिंगेला मा होनखो गोथाव दे आब' रजे नोंनासो
ओंख्रिया होनदोंना गोथावनो नोंनासो ओंख्रिया रजे सिंगेला होनबाय आरोना अर्गेना मागो रजे कुनजुक्स बोला है ओमफ्राय जा रजेया मा होनखो आगै सिंगेल आंनाबो आगै सिंगेल आंनाबो सरि नोंनाबो आगै होनदों आरोना आगै सिंगेल नोंनाबो आगै होनबाय जा रजेया सिंगेला आबो रजे होनदों आरोना ओमफ्राय सिंगेला मोनबाय रोजा के मानखो मा कुनजुक में ऑर्गेन बोल के हंस रहा है मी कुनजुक्स मी ऑर्गेन बोल के हंस रहा है रोजे ने ऑर्गेना बीके मैम मेरा ब्रेक टाइम फिनिश अच्छा ब्रेक टाइम फिनिश हो गया है सो मैं जा रहा हूँ सी यू नेक्स्ट स्क्रीमिंग मैम बोला है ओके ऑर्गेन ब्रेक टाइम खत्म हो गया ओके थैंक यू सपोर्ट करने के लिए ऑर्गेन ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै होनबाय ओंख्रिया दालिसो जयसारागै ओमफ्राय जाथ'वाखै आरोना ओमफ्राय जोंहा सनजयागै मा होनखो आंनो मोनथिया बाजै गावदां बेनिखायनो सोंदों आङो नोंनाव होनना बुंबाय आं मोनथियाहाय मा होननाय जायो बेबा थु होननाय जायो नामा आंबो मिथियाना नोंबो मिथिया आरो होमबा सिंगेला जोंहा मा होनखो आच्छा भाबि आं थांबाय लै दे ओंखाम जानोसैलै इभिनिंआव लोगो मोनगोन दे बाय साक्का लिरदो आरोना अके साक्का लिरबाय आरोना दे बाय बाय सिंगेलागै बाय थेंक इउ सापर्ट होनायनि थाखाय साखायालाय मानि जाखो दे ओमफ्राय जोंहा ऑर्गेना मा होनखो पता नहीं रोजे इतना कुनजुक्स क्यों है बोल के हंस रहा है ऑर्गेना जामागो रोजे बाय एंड टेक केयार बोला है माबा रोजे ऑर्गेन ने रोजे ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो बयनाबो जोबखो नामोन इना सनजया गैया जोंहा मा होनखो बिखौलाय बिखौबो मोनथिया होनलायदो बाजै गावदां होनदों मिथियाथ' आरो आङो बेखौबो मिथिया आङो बेलाय मा थैखागोन दे बेलाय मा इयो राजखुंगुरनि माबा नामा हौवा गोदाननि मुखुट नामा बेलाय होनदो ना मा जाखो बेलाय ना लाब जाखो ना मा जाखो आं मिथिया दे खिथाहर दे मिथियोबा नोङो सनजय ऑर्गेना जा मा होनखो मैम टेक केयार बोला बाय बायला ओके ऑर्गेन सेम टू यू बाय बाय ओमफ्राय जोंहा मा होनखो रोजाया गैया ओके बाय ऑर्गेन बोल के हार्ट दिया है जयसारा जोंहा ओरैसै आरोना अके मिनिबाय टाइम अके सनजया जोंहा मा होनखो लाइक दान बाजै गावदां गेम गेलेनोसै आं अके होनो नमस्कार आरोना खिथाहरदो बै मामोन सनजय आगै मुखुदा मामोन जा सिलागां आगैया हाय आब' होनबाय आरोना हाय आगै सिलागां सिंगेल बयआव हा त्रिपुरानि बुंफ्रांदोंलै बाजै होनदों आरोना अके होनदों आरोना रोंनायखाय लिरफ्रांलायबाय नामा होनदों ना सिंगेल आगैया अके साखा लिरलायबाय आरोना ओमफ्राय जोंहा सिलागां आगैया मा होनखो न'आव फैबाय आं आब' होनदों न'आव थांबाय आरोना आगै सिलागां आगै अके ओमफ्राय जोंहा रबिना हाय होनदों आरोना हाय रबिन
Madam, yung mga sa pili ko man na sinko sa ang kanan sa disturb dahil ओमफ्राय लाबसो रजे सिंगेला हा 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 होनबाय सिंगेला गैया हा हा बाजै दायो गार' लेंगुवेज सोलोंबाय दं होनदों गार'बो सोलोंबावबाय आरो नोङो अके सोलोंगासिनो आरोना ओमफ्राय दायो ओमफ्राय खोरोना मानखो जों रजे गालि अबाव दं होनना सोंबाय खोरोना अबाव दंनो रजे सोंदों नै सन्जया मानखो जों लाबसो सेंग्रा सिखावफोरनि हरदोंसो बियो दिनहै जिउआव बेनि बांसिन नामा जाना दं होनदों मानखो लाबसो सेंग्रा सिख्लाफोरनि हरदोंसो बियो दानि जिउआव बेनि बांसिन नामजादा जाना दं होनदों नंगौथ' आरो सन्जया आगै लाबसो आरोना सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआव बिनि बांसिन जाना दं के ओमफ्राय खोरोना मानखो रजे होनबाय आरोना खोरोना ओमफ्राय जाना इयाव मा जाखोलै माबाया थांखोला माबा ओमफ्राय जा नायरोगा मानगो नायरोगा मुस्लिबाय माहाय रजे मानखो खोरोन अनदं आं होनना बुंबाय अनदंनो सिलागां आगैया मानखो जाखांबाय नामा आब' होनना बुंबाय आरोना जाथ'वाखै आगै सिलागां मा ओंख्रि मोन आब' होनदों दालिसो ओंख्रिया आगै ओमफ्राय गोदै आब' सिलागां आगैया गोदै आब' होनना बुंबाय आरोना फंबाय आगै सिंगेला मानखो ओइ बाजै दे थाथ' दे होनना बुंबाय दे सिंगेल आगै खोरोना संगिता बिटिवाइ आब'नाव दसे एलबि नायदोंमोन नों नायाखै होनदों नों नायाखै होनना बुंबाय संगिता बिटि आब'नाव दसे एलबि नायदोंमोन नों नायाखै होननानै बुंदों आरोना खोरोना सोंदों ओमफ्राय खोरोना मानखो रजे होनना बुंबाय सन्जया जा मानखो बेखौ बुजियासै सोमफ्राय हरदो मानि बेखौ बुजियासै ओमफ्राय हार्ट मानि बिखा नङा होनबा बाजै गावदां होनदों नंगौथ' आरो हार्टआ बिखा अके हार्ट बिखाबो ना ओमफ्राय लाबबो जायो नामा हार्टआलाय अके बेखौनो बुजियासै ओमफ्राय जा एकथा जानोसै नामा एसे गसंग्रोदो र' ओमफ्राय जा माबा मानखो सोरांसा मा डिस्ट्रिक्ट सोरांसा बर' मा डिस्ट्रिक्टनि नोंलाय आदसा डिस्ट्रिक्टआ आङो चिरांनि जाखो बे मबाइलालाय आङो मा होनो चिरां डिस्ट्रिक्टनि दे ओमफ्रायो सन्जया मानखो हा मिनिबाय गाबबाय सन्जय फंबाया रजेया मानखो नायाखै आङो आब' बिके नियावनो अन दं
आं खोरोन होनना बुंदों सोरबा एलबि होबाय खोमा गिदिं जायो दे जेबो नङा दे रजे ओमफ्राय सिलागाङा गेमानगा आंजों लोगोसे साथाम मानसि नायफादों आब' आइ मादै नानि बिमा मबाइल गंसेयावनो होनना बुंदों सिलागाङाखै नंगौ नामा थेंकिउ गासिबनिसिमबो थेंकिउ दे सिलागाङाखै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सन्जय फंबाया मा होनखो जायालै आं सरि जायालै नोंजों बाजै गावदां गेम गेलेनोसै दे बायबायनो दे सन्जय फंबाय अके बाय बाय दे सन्जय चेनेल गैयाना अके ओमफ्राय जोंहा जायालै ओमफ्राय रजाया मा होनखो आब' आङो ओंखारथ'नोसै दे होनदो दे आंबो दोनखानोसै सनाफोर रजाया मा होनखो खोरोन नोंहा थाथ'दो दे होनदों नोंहा थाथ'दोनो खोरोन ओमफ्राय खोरोना मा होनखो नायनोसै फै रजे होनबाय नायनोसै फै रजे होनना बुंबाय खोरोना ओमफ्राय रजाया आब' सना बाय बाय दे आङो बाबुखौ स्कुलाव लायनो थांनोसै दे होनदो दे रजे दे बाय बाय सना ओमफ्राय जोंहा रजाया मा होनखो खोरोन दे उनाव लोगो मोनगोन दे होनदों उनाव लोगो मोनगोननो खोरोन रजाया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिरिया मा होनखो हाय सिस्टार होनबाय आरोना हाय ब्रादार ओमफ्राय नेरसोना मा होनखो जाखांबाय नामा आब' होनबाय जाखांथ'वाखै आगै ओमफ्राय जोंहा खोरोना अके दे रजे होनना बुंदों रजेया अल फ्रेन्ड बाय बाय बोला है रजे ने बाय बाय बोला रजे ने ओमफ्राय जोंहा सिरिया मा होनखो your breakfast sister बोला your from breakfast हो गया मॉर्निंग का सीरिया your from आसाम है मतलब मैं आसाम से हूँ हेलो गाइस कौन है कमेंट करो लाइक किसने अगर लाइक नहीं किया है तो लाइक करो गाइस सोरबाफोर लाइक हराखैबा लाइक हरदो दे लोगोफोर हरनो बावदोंबा सिरिया मांखो You are so looking beautiful बोला okay thank you Sri okay
सुनजोनी आप असम से हो बोला है। हाँ जी, मैं असम से हूँ। ओह नाइस, मैं भी असम से हूँ बोला है। ओ आप भी असम से है, ओके थैंक यू। असम कहाँ से हो संजू? गुवाहाटी, ओ गुवाहाटी से, ओके। और आपने बोला मैं मतलब बंगाईगांव से हूँ। ओह नाइस बोला, ओके थैंक यू ने। सोर सोर दंमोन लोगोफोर आं एलबि दोननोसै? कौन है गाइस? अभी मैं मतलब एलबी रखती हूँ। You looking so beautiful, thank you. ओके, कौन है? सबको बाय बाय गाइस। नहीं रख, हिंदी बोलो बोला। हिंदी बोल रही हूँ। सुन रहे मगर आप। अच्छा, आपकी इंस्टा आईडी क्या है? ओके, मतलब यूट्यूब से ही मतलब इसे लिंक दिया हुआ है। समझो, इंस्टा आईडी ऑलरेडी लिंक है, लिंक दिया हुआ है यूट्यूब से, यूट्यूब चैनल से। फॉलो बैक डोंग है दोगे बोला। हाँ दोंगे, क्यों नहीं दोंगी समझो। ओमफ्राय जि आंखौ फाट खालायना नाय सिस्टार होनबाय। फाट खावा नायटिया जे बसुमतारी ब्रादार। आपका मतलब समझो, आपका मतलब इंस्टा आईडी क्या है? फॉलो करना है तो कर सकती हूँ, मैं भी कर सकती हूँ फॉलो। नीचे रखती हूँ क्या? ओमफ्राय जों इटिजे आंखौ ओंखाम जाबाय नामा आब' होनदों आरोना? जाथ'वाखै, इटिजे बड'आखै, ओंखाम जाथ'वाखै आरोना। ओमफ्राय सनजयमोनखौ आपनि खरा होनो। रुक 2 मिनट, रुक 2 मिनट बोला, ओके।
ओमफ्राय जाय इटिजे बर्धमानखौ दिनहै सिस्टार नुदों सरि साइसथार नुदों बाजै नोंखौ होनना बुंदों आरो ना नंगौ नामा थेंक इउ होनदो इटिजे बड' सनजामांगो আপোনাৰ লিংকটো ক'ত আছে स्टार है स्टा का अच्छा यूट्यूब से मतलब लिंक दिया हुआ है आपका क्या है मतलब आपका आईडी इंस्टा आईडी क्या है बताओ मैं फॉलो करती हूँ ओके ओके निक्की ओके लव डियर ओके हेलो गाइस कौन है फिर एक्टिव हो बहुत टाइम हो गया काफी टाइम हो गया फॉलो फॉलो करी बान करने ओके मैं फॉलो मतलब फॉलो करूंगी संजू ओके बाय बाय गाइस फिर रखती हूँ मैं और प्रीति बोला थैंक यू लिख बाय बाय मेरा आईडी के मैंने लिया था मेरा आईडी सब ओके मैंने ले लिया है शॉर्ट मार के स्क्रीन पर मार के ले लिया है मैं फॉलो करके दूंगी आपको ओके बाय बाय सबको बाय सबको बाय ओमफ्राय जों बिरदावाबा जायगायाव दा फैदों आरोना बिरदाव फैदोंमोन आरोना अके बिरदाव मा खबर समझो आप कैसे पता चलेगा मेरा आईडी कौन सा है हाँ वो भी है बता नहीं चलेगा कौन सा होगा वो भी है वो भी ऐसा भी बात है फिर मा ओंख्रि जाखो होनना बुंबाय मतलब सबका आईडी सेम होता है क्या 07 देने से नहीं मिलेगा क्या
एग्जैक्ट नहीं होगा क्या 07 देने से, सबका आईडी सेम होता है। अच्छा क्या बोल रहे हैं, लाइव में बोलता हूँ। अच्छा लाइव में बोलता हूँ, ओके लाइव में बोल देना। मैं सर का मैं सर्च कर लो आप। अच्छा मैं सर्च कर लो आप बोला, ओके सर्च करने से मिल जाएगा, सर्च कर लो। ओके बाय गाइस सबको, रखती हो दे, बाय बाय सुनजो। और कौन है बिरदाव सर दंमोन, बाय बाय गासिखौबो दे। रुक मुझे दिखा दो। मुझे दिखा दो मतलब मोबाइल अभी कैसे दिखाऊंगी, एलबी दे रहा है ना, इसी मोबाइल में है, स्कूल से इसी मोबाइल में है, स्कूल से आ गया। आपको ही आ गए, मैं थोड़ा बिजी थे ना। भाई मैं बोलता हूँ मेरा आईडी कौन सा है बोला, अभी कैसे बताऊंगी बाबा। एलबी एलबी में है ना, मतलब स्क्रीन में है अभी। हाँ ये खराब है लेकिन इससे तो नहीं होगा, इसमें कुछ नहीं है, मतलब इसको बेटा को मतलब बेटा के लिए अच्छी बना के दिया है, खराब हो गया ये। पैसा DN मोनदों मा खबर बाजे आरोना DN अच्छा DN खबरा मोजां आंना DN नोंनिया माबोरै? ओइ बाबा र' Dimple. Boy अमन के संजू ओ बोला है, संजू बाय बोला है, ओके बाय बाय संजू। DN अमन के सेम टू यू बाजे सोनान राइट ना, ओके। प्रकाश आओ हेलो बोला, हेलो हेलो प्रकाश माने उत्तराखंड से हम जी है, हम जी उत्तराखंड बोला है, ओके प्रकाश कुमार आप उत्तराखंड से है, ओके। गाइस बहुत टाइम हो गया दे, मैं एलबी रखती हूँ, बाय बाय सबको, थैंक यू उत्तराखंड से मुझे मतलब सपोर्ट करने के लिए। डी सर डोमन बाय बाय दे। आप कहाँ से हो जी बोला, मैं असम से हूँ। असम से हूँ मैं। सोरबा गोदान बा जयन जानो हागोन आंजों दो, प्रकाश अमन नाम क्या है आपका? अच्छा नाम मेरा मतलब विश्वकवि है। रखती हो दे गाइस, बहुत टाइम हो गया, बाय बाय सबको, बाय।
Bye bye.